Masuk ini. Hello friends. Hello. This is like Spider-Man. Ini kapan? Mana ini? Lain apa? Akan sibuk sini baru. Mana? Gis kuang ibu-ibu kalau yang nggak satu sama di Thailand. Hello friends, Larsing. Hello friends, good evening. Bola good evening. Larsing. Yamin, Ali, hi, bola hi. Yamin lagi bola, I love you, Zan bola. Larsing ya, where are you from bola? From Assam ya. Larsing ने क्या बोला? I am also Assam कार्बी आंगलॉन्ग से बोला. आपकी मतलब कार्बी आंगलॉन्ग से है ना? ओके. Orang Nigeria, aku ini Ethiopia nih, aku ini Ethiopia nih, nah, aku jadi itu sebenarnya apa dia deh? Terus Sunju, Dewi, Hai, Hai apa dah? Hai ada. Kan lalu Nursing dia bilang very nice looking. Thank you. Bisa sunjaman anak. Iskela lejana. Anak pikir bilang, anak pikir bilang. Sunju आ गई. Bisa Susan, Susan D. कहाँ से हो आप बोला? जी मैं आसाम से हूँ. Susan. Jangkilaman, good evening, Mas Endarna. Good evening, Jangkila गई. Message आऊँगा. लकी आप नेपाली हो मिस बोला. मैं नेपाली नहीं हूँ. Susan. मतलब BTS, hello sister and hello brother.
Baca orang nama ke MD aja dongba semis morguman da MD जोब जोबबाय जोबबायथाय नोङो एलबि नुनो मोननाय नंला होनबाय एमबि जोबसिगोन आरोना एमबि जोबबाथाय नुनो मोननाय नंला एमबिखौ आंनि एमबि मोननाय नंला आरोना एमबि जोबसै होमबा नोंना ओमफ्राय जों मनिरामा लाइक दानबाय आरोना थेंक इउ मनिराम लाइक होनायनि थाखाय हारसिंनो जोङो आपका नंबर डीजे फ्रेंड बोला अच्छा नंबर फेस है तो फॉलो करो फेसबुक मतलब फेस है तो फॉलो करो फेसबुक है तो फॉलो करो ओमफ्राय जों सुजुना अके होनदों आरोना मनिरामा जोंहा आइ एम इलिजा होनदों आगै इलिजा बावबायसोमोन आं आगै इलिजा रामसि ओमफ्राय रमायना बसुमतारी जों बाजै उन्दैनिखौ होनदों आरोना आङो मा होनो आसामनि आगै लार्सी थेंक यू थैंक्स यू माय बेस्ट फ्रेंड बोला Rukmo Assam like that. Thank you very much. Rukmo. Say to Amang, thank you, sister Nana. Baca Rukmo Amang. Good evening, Nana. Good evening. I don't want to do it. Thank you, sister. I'm going to do it. Rukmo Amang kerja Rukmo Assam. Hukumnya dikasih sini nama dia Eki Pokorna gitu. Eki, oke. Kerja Monirama. Undong darna. Agi deh. Thank you. Bisa kopi nama ke. Niko. Niko. मतलब ओमफ्राय जा प्रणबा हाय बोला हाय प्रणब ओमफ्राय जा रुक्म आमांखौ माबानिफ्राय न'नि ओमफ्राय जा रुक्म কি খবর ভাল মোৰ আপোনাৰ কেনেকুৱা रुक्म ओमफ्राय प्रणब आमांखौ কি খবর খবর ভাল रुक्म आमांखौ আজি ফার্স্ট टाइम আহিলো আপোনাৰ लाइफ थैंक यू वेरी मच मेरी लाइफ में आने के लिए रुक्म आसाम रुक्म ने क्या बोला मोरो फाल हो रहा अच्छा फाल होगा ना ये वाली को बोलना रुक्म ने क्या बोला अपना फोट आसिले अच्छा फोर मोर मतलब साफागुरी बङाइगाव ओमफ्राय प्रणबा जा আমাকে কি খবৰ प्रणब राभा আচ্ছা খবৰ মোৰ ভাল আপোনাৰ কেনেকুৱা প্ৰণব राभा रुक्म ओके ओके बोला hello
Rupi moi Golpara townot thaku Golpara townot থাকে মানে আচ্ছা ओमफ्राय जोंहा JMG जोंना दे हेलौ आब' गुड इभिनिं आरोना गुड इभिनिं आगै JMG सालायनो रोङा जों नोंनो मा लोंसैब्रा नों फुदुंनायखौ होनदो जासमिन आंखौ हेलौ होनदोंना हेलौ Jasmina, hello, Rukmua, heart goodbye, thank you, Rukmua. इसे मतलब मैंने को देखिए सर ना सुक्के से ना और ये क्या है भाई जांगिला मा होनो बाजैयालाय मा ओंख्रि संखो होनो ओंख्रि संथ'वाखैनो जांगिला नार्सिं मा होनो अपन फेसबुक के नेम कहने का आसे अच्छा मोर मतलब मोर फेसबुक और नाम मोर फेसबुक और नाम विश्वकवि BTY itu মানে ইউটিউবতে মানে লিংক দিয়া আছে মানে ফেসবুকটো লিংক দিছে ইউটিউবতে লিংকটো দিয়া আছে ব্রেজা আমাকে রামখোয়া sorry Rukmo okay Rukmo sorry ओमफ्राय जा सिंगेल बय आच्छा बाजै गुड इभिनिं आरोना गुड इभिनिं सिंगेल आगै मा जानायमोन गोबाव जाबायमोन ना साननैसो जाबायमोन रुक्मो सामने क्या दिया फ्लावर जैसा ओके ओमफ्राय जा सिंगेल बया मा खबरलै बाजैनो खबरा मोजाङैनो दंथ'यो आगै ओमफ्राय जाला सिंगेल बय आगै गोबाव मा जादोंमोन आगै गोबाव जाबायमोन ना जिरायदों नामा ओमफ्राय जा लार्सिंग अपना ओके फ्रेंड बोला हाँ फेसबुक फॉलो करना है तो लिंक दिया हुआ है यूट्यूब से ओमफ्राय जा मा रुक्मने हाँ ओमफ्राय लार्सिंआ मा होनखो नागामिस से जाने बोला नागामिसेस जाने नागामिसेस ना जाने मोय नागामिसेस ना जाने ओमफ्राय जोंहा सरि रुक्म ओमफ्राय दिनेशआ मा होनखो माहानि बाजैयालाय समायनाथार होनदों आरोना आङो आसामनि आङो ओमफ्राय जों माबा होनगोन सिंगेला आगैया जोंना मबाइलनि आदार सोआलै सोआ मोनालै बाजै होनदों आरोना मोनालै बाजै मोनालै
मोनालै बाजैनो मबाइलनि आदार सोनो मोनाखैमोन नामा जाखो बिदिसो जादोंमोन होनबा ओमफ्राय सिंगेला गैया लाइक दानदे बाजैनो थेंक इउ दे लाइक होनो थाखाय सिंगेला गोजोननाय थाबाय ओमफ्राय जोंहा रुपमुआ मा होनदों आमी खान जानी ताकि से तो नागा मिसेस नागा मिसेस अरे नागा भाया सुरे आपने नागा मतलब नागा मान नागा भाषा जाने लगी रुपमो बाजा दिनै मा होनखो आसाम मा गामिनि बाजै आसाम आङो मा होनो सापागुरि आगै सिंगेला जों मा होनदों रागा जोंदोंमोनलां बाजै मबाइलखौ होननानै हाथाहरहैदों आरो मानो सिंगेल ओमफ्राय जोंहा थाइसन दैमारि हाय आरोना हाय थाइसन ओमफ्य जोंहा जांगिलाया मा होनखो बाजै नोंना मा मबाइल आरो बेसेबां दामनि होनदों आंना मबाइला माबा मा होनोमोनलाय मा होनोमोनलाय रिलोम आगै आंनि मबाइला ओमफ्राय दामा 20 लास्लाबासै खोमा एसे खम लाबाय नामा दामा जांगिला आगै रिलोम खिथुखै गल गोनाङा खिथुखै केमेरा गल गोनां जों सनजिमाया मा होनगोन बाजै सना दार्लिं मा खालामदों आंनि सनानो आरोना जेबो खालामाखै नै एसे मा होनो रायलायनो फैलायबायमोन आरोना रुपमुआ मा गोजा नागा मेसेज जानु मय नागा मेसेज जाने माने मय नाजाने रुपमो ओमफ्राय निस किस किउट फासि ओमफ्राय जोंहा रुपमो माखौ अच्छा इनको माने देखियासै आरोना दे ओमफ्राय जोंहा माखौ लारसिङा डिमापुर बिना सानदे मार्केट डिमापुर दे ये बिना साथी संडे मार्केट तो एक बार लोग गरीबो फ्रेंड अच्छा डिमापुर संडे मार्केट ओके एक बार लोग माने लोग थोड़ीबा कैसे ना कि एक बार लोग गरीबा फ्रेंड होगा अगो केতিয়াबा माने टाइम पालि लग थरिम दै लारसिंजि ओमफ्राय जोंहा मा होनखो सिंगेला गार'सिख्ला हरबाय थायो सामफ्रामबो होनदों नंगौ नामा बिदिसो जादों फट'या होमबा सिंगेलानो ओमफ्राय मा खालामनानै लानो मबाइलखौलाय बेखौल' नोङो माबा खालामनो हायामोन आरो बेखौल' ब्लक खालामनो हायामोन आरो नोङो नोंनि सिनायखायोमोन ना मामोन नोंलाय सिंगेला गै ओमफ्राय जोंहा सनजिमाया मा होनखो अय बाजै खुगा अय बाजै खुगा मिउट खादो माउट खादो मिउट खादो मा होनगोन सनजिमाया ओमफ्राय जों सिंगेला मा होनगोन दे होमबा बाजै आङो टाउनावसो दं दे मा होनो सिंगेला दे टाउनाव दंबा दे माबा होनखो निसकिसा नोंनि ओमफ्राय जों सनजिमाया मा होनखो आङो
आतसा आं खिफिनो ओंखारदों होनदों आरोना दे खिफिनानै ला दे खिफिनो ओंखारनायखौ लाथाबबा गेस्टिक जायोनो खिफिनो ओंखारनायखौ लाबा गेस मा होनो गेस्टिक जायोनो आराम मोनो खिफिबासो लारसिङा मा होनखो इएस होनदों आरोना ओमफ्राय जोंहा मनजया मा होनखो हेलौ आब' होनदोंना हेलौ आगै मनजय सिंगेला मा होनखो बेलेग बेलेग नाम्बार जों हरबाय थायोरा बे सिख्लाया होनदो ए बोरैथो लोगो मोनाब्रा नोंलाय सिंगेलागै ना बोरैबा रं नाम्बार बोरैबा मोनदोंमोन दा नोंनि नाम्बारखौ बोरैबा मोनखो ना सिनायखानाय जाखोब्रा ओमफ्राय जोंहा एम नुजाफैनो हादों ना हाय सिस्टार गुड इभिनिं होनदों ना गुड इभिनिं ब्रादार ओमफ्राय जोंहा सिंगेला गैया बाजै गाबोन लोगो मोनगोन दे थाथ' नोंहा बायबाय दा दे दे मा होनो सिंगेला दे बायबाय ओमफ्राय जोंहा एमा मा होनखो 10 लाइक दानदों ना थेंक इउ 10 लाइक खालामनायनि थाखाय एम ब्रादार ओमफ्राय सन्जिमाया मा होनदों आतसा दहायनिया खुगा होथेखादो होनदों आरोना खुगा होथेखादो होनदों बाजै खिफिनो ओंखारदों नै रुमाल लाखादों गेसाव खिफिबाथाय होथेनो बिदि होथेनोसै खिफिबाय नामा खिफिबाय सन्जिमा आगै खिफिबाथाय होथेखा खिफिनो ओंखारबा खिथाहर दे मोनामगोन ना सन्जिमा आगै जोंहा गाखो बरा मा होनगौ ओइ बाजै फै बेदर जाहैनोबा हटेलाव होनदो ए हटेलाव जाहैनोसैलाय आरोना गाखोआ ओमफ्राय मा होनो गोजौआव जायोना गाहायाव जायोब्रा मा होनो गाखोलाय ओंखारलाय दुइथालायाव जायोना तिनथालायाव जायो नोंलाय गाखोफोराव बेदरखौ गाखोलाय ओंखारलाय खालामनो आराम मोनथारो नामा नों हिमालयायाव गोजौ गाखोबा माथो आथिं साजोबोलाय थाखो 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 गाखोलांबा गाखोनो हाथारा आंहा आथिं सासिगोन ओमफ्राय जोंहा रहिमाया मा होनगोन गावखौनो लिरबाय नामाब्रा हाय फैसा सुना लालाय हाय रहिमा हाय रहिमा होनबाय खोमालै रहिमाया ना रहिमन रहिमन ने क्या बोला हाय रहिमन ओमफ्राय जोंहा मा होनखो मनजया आब' मा ओंख्रि संखो होनदों ओंख्रि संथ्राखै आगै मनजय ओमफ्राय जोंहा लारसिङा मा होनखो আপনি বেশি সুন্দর আছে রে আপনি লেখা লেখা ফেস তো সাথী ওই নাকি অসমীয়াও বেশি মতলব ফুৰিব নাজানে রে লারসিং তৰা তৰা জানে ओमफ्राय जोंहा गाखो बर'आ फर बे फरा मा जाखोसै गाखो बर'नियालाय सन्जिमाया मा होनगोन मोनामखाबाय नामा बाजै होनदों खिफिनाया खिफिनि सिगाङावनो होनदों ना खिफिनोसो नागिरमारबाय नामा लाखादो आंनो होदोरा खिफिगोन ना माखो होदेरना लाखानोसै होमबालाय सन्जिमा खिफिमारगोन ना माखो ओमफ्राय जोंहा दिनेशआ मा होनखो आं ओंखाम जाग्रोनोसै दे बाजैनि दे दे दिनेश जाना लाग्रोदो दे जोंहा मनज सरि मनजया मा होनदों आब'खौ आब'खौ एक्ट्रिस ना मा जाखोलै एक्ट्रिस बायदि नुलायदों आब' होनदों ए नंगौ नामा मनजया ओमफ्राय जोंहा akan uzir na bahani nung basin on uzir on okay
आङो मा होनो आसामनि आगै ओमफ्राय जोंहा गाखोआ मा होनगोन डिउटि जोबाखैलै बिमा होनदों आरोना आदसा डिउटि जोबाखै आरोना दे होमबालाय गाखो डिउटि जोबाखैबा जोंहा सनजिमाया मा होनदों थांखादों बाजै बिरांगावनिफ्राय आदसा बिरांगावनिफ्राय चापागुरिसिम थ' गोजान थिनानै हरनो हादों होनबा नों आयौ बार गुसुना फैखागोन बेलाय बिरनानै बारजों बिरै गलायना फैखागोन ना बेलाय आदसा बिरांगावनि आरोना ओमफ्राय जोंहा खुबै नुजाबनो हादों ओंखाम जाबाय आरोना ओंखाम जाथ'वाखैनो खुबै मजा लासिया मगन নহয় আচ্ছা এসামিস নহয় তো সাথী নাগা মিসেস কবি না আয়া আপুনি বি কলা আৰু মই আৰু ইমান मुझे लगा एसामिस है तो एसामिस से थोड़ा सेम लग रहा है तो एसामिस बात कर रही हूँ मैं आपसे नरसिंह जी अच्छा नागा मैसेज मतलब लिखा है ना जी नहीं तो एसामिस नहीं तो मोजां खुबैया मा आंखौ लाइक दान अके होनदों थेंक इउ लाइक होनायनि थाखाय खुबै गोजोननाय थाबाय मोजां गाखोमा आंखौ र'दे बिमा आं ओंखारथ'नि होनदों दे गाखो ओमफ्राय जोंहा राहुला अय होनदों ना अय राहुल सन्जया जोंहा मा होनगोन हाय होनदों ना हाय सन्जय सुमित लाइक दान थेंक इउ सुमित लाइक मा होनो लाइक देने के लिए सुमित जी ओमफ्राय जोंहा मिक्सार नुजाबोनो हादों लाइक दान ब्र' होनदों थेंक इउ मिक्सार लाइक होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय दै ओमफ्राय जोंहा सुमिता मा होनगोन हेलो बीके बर' कैसे हो आप बोला मैं अच्छी हो रे सुमित जी आप कैसे हो बोलो लाइक दिया था क्या हाँ सुमित ओमफ्राय जोंहा गाखोबोरा मा होनगोन खनसे कुदुम हरलाय बिमा खनसे कुदुम हरलाय होनदों आरोना आइ बोरै खुदुमनो रोङा आङो मा होनो गाखोबर' ओमफ्राय जोंहा माखौ मा होनगोन मनजया आब' नोङो बाबुमोनखौ देखायलाय आब' सनाखै बाबा मा होनो फोजाबबाबो सिखारा उन्दुदोंसो मनजया गै ओमफ्राय राहुला मा होनगोन हेलौ होनदों आरोना हेलौ राहुल ओमफ्राय जोंहा बिक्रमा मा होनगोन मा गामिनि नोङो बिब' सना होनदों आङो मा होनो सापागुरि आगै आसाम ओमफ्राय जोंहा सुमिता मा होनदों हम की एलबी में है रे बाबा अच्छा लाइब्रेरी बोला ना ओके हम की लाइब्रेरी में है रे बाबा बोला लाइब्रेरी में है अभी अच्छा ओके सुमित जी 9 बजे को आएगा बोला ना ओमफ्राय जोंहा खुबैया मा होनखो मुझे बोडो लड़की दे दो ठुनके दो बोला मुझे बोडो लड़की ठुनके दो बोला अच्छा बोडो लड़की ठुनके देना है बोडो लड़की मिलना भी मुश्किल है रे आजकल खुबै ओमफ्राय जोंहा माबा मिक्सला मा होनखो फिन खालामदे दिके आंनिखौ जयेन खालामनो खिन्थादो होनदों सोरबा लोगो जानोबा मिक्सेल फादा ना मिक्सेल फादा आदा बादा फादा ओमफ्राय बादा सुमित जी अगर ज्वाइन होना है तो किसी को ज्वाइन होना है तो मैंने ये पे मतलब पिन दिया हुआ है पिन मार के दिया हुआ है ज्वाइन हो सकता है
सुमित जी वो भी बैक करेगा सुमित मिक्सेल से ज्वाइन होना है तो सुमित जी सोरबा जयेन जानोबा लोगोफोर नैबे मिक्सेलजों जानो हागोन आरो ना ओमफ्राय जों मानखौ मिक्सेला अन होनदो आरो ना अन थेंक इउ राहुला माखो आइ लाभ होनदो आरो ना मोजां सनजिमाया माखो ओइ ओइ बिदि दा हररा फुदुं ओइ बिदि दा हररा फुदुंनो दाहो लाजिनो ओंखारो जोंहा होनदो आरो ना फंबायमोन नामा मानसियाबो थांगोन नामा गोदान एदावदोंमोन नामाथाय ओमफ्राय जोंहा माबा मानखौ मिक्सेला अन दे थेंक इउ सुमिता आप बोलते हो बहुत अच्छी से जी बोला अच्छा सुमित जी मिक्सेल ऑन थैंक यू राहुल अम्मांको मेन राहुल बोरो मेन के सॉन्ग ओमफ्राय जा लार्सिंनि क्या बोला हाँ? अपनी रियल लगा नेम रियल लगा नेम तो ही ऐसे ऐसे साथ प्लीज कभी ना नागा कालिका गया रे माने लार्सिंग्रि ओमफ्राय जों मिक्सेला मागो थेंक्स बिकेन्डार ना ओमफ्राय मिक्सेला अनबाय थेंक इउ ओमफ्राय जा खुबैया मागो मिलेगा आप धुन लो कोई सिंगल है तो दे दो बोला अच्छा सिंगल है तो देना है आपको ओके सुनने से अगर मिल जाएगा तो दे दूंगी रे खुबै ओमफ्राय जोंहा मनजया मानखो आब' आङो बांगाल हिनजावसो लागोन आब' नंगौ नामा बांगाल हिनजावसो लानोसै आरो मनजय थुना लालाखैब्रा ओमफ्राय जोंहा मिक्सेला अन दे आरोना मिक्सेला ब्लु दे बिकेन होबायमोन आं ओमफ्राय जोंहा सनजिमाया मा होनखो हमें है हम है आप है सिंगल अच्छा हम है आप आपकी सिंगल है बोडो हो खुबै दाना बोडो होके खुबै दाना सनजिमायाबो सिंगल बोलाना सिंगल गोजा नामाब्रा सब सिंगल लेखिया रे राहुला मा आंगो दुर्गा मिनिस्टार नाम्बार होनबाय मिनिस्टार नाम्बार दुर्गा मिनिस्टार नाम्बार राहुल बोला मा आंगो राजेश राहुलालाय राहुल राजेश ओमफ्राय जोंहा मिक्सला माखौ अन ओमफ्राय जोंहा नाया गामागाय हेलौ बाथाय गुड इभिनिं होनदों गुड इभिनिं नाया जि राहुला माखौ जोंहा ओमफ्राय जोंहा माबा मा होनदों बेबलाया माखौ आब' नोंसा खैजोन जायो खैजोना मा होनो आंनि फिसाला दं ओमफ्राय बोराय दं आरो ना देबला ओमफ्राय जोंहा सनजिमाया मा होनदों मनजय बर' आंहाबो बांगालखौनो लानांसिगोनसो होनदों आरोना सनजिमायाबो बांगालखौनो लानोसैनो बांगाल हिनजाव होनो मनजय
Bây giờ Mizoram ke love you too baby baby Dana Malaysia ke अपनी लोगों के कोटा कोटा कोरी केना केना से बेमर हर बार से दे साथी I think you my best friend बोला अपनी लोगों से अरे ओकुमिया है हाँ माने लार्सिंगी समझ में नहीं आ रहा है नागा खाली का ना ओकुमिया ले खाली का thank you my best friend इसको समझ में आया अपनी लोगों से कोटा कोरे mixel on राहुल मांगा तेरा नंबर भेजे अच्छा तेरा नंबर भेजे ना हमको कौन बोला ओमफ्राय मनजिया मागोन नाम्बार जायो रे ओमफ्राय मनजिया मागोन आङो सिंगेल नङा आतजोन दं हिनजावानो आंनानै सिंगेल नङानो मनजिया हिनजावानो आतजोन दं नामालाय आतजोन गोजा आयु मिक्सला मागो रावबो जयेन जाया रै बिसोरो दे टिकेट पिनखौ होनो बोखारदो दे पिनखौ होनो जयेन जाग्राफोर फैयाखैलै माबा मिक्सार जयेन जाग्राफ्रा थाब थाब माबायो बोखारफिनबाय आङो ब्लुआ थाथ'थोंसै नामा सोरबा जयेन खालामगोनदां दा ओमफ्राय माबा मा होनो रावबो जयेन जायालै होनबाय जों बोखारदो पिनखौ बोखारबाय आङो ओमफ्राय राहुला ओमफ्राय निजिराया जामा निजिराया जामा मा गामिनि नोङो जारौ होनदोंना आङो मा होनो आसामनि आसाम सापागुरि मिक्सेल अन ओमफ्राय जोंहा राहुला मा होनदों इसका फरायनो फरायदों बर'सो बार' अके ओमफ्राय दा लास्टिङा मा होनदों SMS or Naga message तो अलग अलग आसे तो सुल तो बोला आसे तो सुल अलग आसे ना अलग अलग है मतलब Yes, yes, we do फरायना जादों ओमफ्राय जोंहा निजेराया मा होनदों नायनो समायना सारनो होनदों आरोना Sumber Maiko Menko शंकर दास थैंक यू मेरे इंग्लिश सुनाने के लिए भाई निजेरा माखो सॉरी निजेरा ओके मोनबाय राजाखौ आच्छा मोनबा राजाखौ ए बोराय दंखायोलै आंहा मा होनो जेरा आगै
Sampai sungkon dasa hai kabin na hai di masjid. Bây giờ bây giờ không bay giờ bây giờ là hai apa sonan là hai agai bizon. Bây giờ Shankar amaka. आप कहाँ से हो बोला जी मैं असम से हूँ शंकर very green ना hello beautiful lady बोला kisah ramang ke kisah bersama dari Hai Sona Darna Hai ai ơi má tôi làm lấy sao nữa làm lấy sao bây giờ xong có làm mang मैं भी आसाम से हो बोला अंगुला बुलाई ओके आप भी आसाम से हो शंकर जी आसाम कहाँ से हो और फिर ग्रीन सन है फिर ग्रीन where are you from here from मेरा आसाम है आसाम लाबोदो आंनोबो bây giờ Sumit Sumit जी की खबर Hi ओमफ्राय ओइ Sumit अकमिया लिखाथो सिनाबाय दै ओमफ्राय जागाया join me होनदों ना join me बोला Sumit join होना है तो हो जाओ इलिजा से इलिजा रानी इलिजा मांगो आब' आङो ओंखाम जानि र' होनदों दे आगै इलिजा आगै दे ओमफ्राय जा पेरिग्रिन ट्रेक do you speak मांगो continuous आदसा ओमफ्राय अके ओमफ्राय इलिजाया मांगो दे दा फैगोन दाना दे दा फै ओमफ्राय पिके फ्रम नागालेण्ड दोनना आदसा नागालेण्ड से है आप ओके पिके मामाखो आसाम ब्रा आसाम ब्रा आसे आसाम ब्रा आसे ओमफ्राय जा शंकरा मांगो बङाइगाव से हो बोला बङाइगाव से हो हाजी ओमफ्राय जा पेरिग्रिन नामा ने क्या बोला नेवर यार दिस कंट्री अच्छा कंट्री इंडिया कंट्री से हूँ मैं ओमफ्राय जा पेरिग्रिन ने क्या बोला जेट फ्रॉम पुंग अच्छा पुंग ना आप पुंग से है फ्रॉम ओके अच्छा फ्रॉम पुंग बोला ओके थैंक यू मेरे विश्व में आने के लिए
मुझे मतलब इतना इंग्लिश तो नहीं आता पेरिग्रीन ओमफ्राय जा दिपकआ मा होनगोन लाइक डान देन थेंक यू ओमफ्राय पेरिग्रीन ने क्या बोला आर यू फ्रॉम फिलिस्पीन्स बोला फ्रॉम मेरा असम है मेरा फ्रॉम असम है मतलब Raja Dipok मा खबर बादि होनदों ना खबरा मोजां ना दिपक राजा शंकर दासा माखौ एसामिस लैंग्वेज आती हो आपको एसामिस लैंग्वेज आती हो एसामिस लैंग्वेज मतलब थोड़ा थोड़ा आती है Raja Dipok मा होनदों लाभ फुना हरबाय हनै ए नों हरखोना मा जाखो राहुला मा होनगोन आपको राहुल बर' आपको ओमफ्राय जा पेरेग्रिना I do not get your English English or continues please अच्छा I don't know मतलब English language peregrine ओमफ्राय जा दिपकआ मा होनखो लाब राय होबाय ए नंगौ नामा शंकरा मा होनखो कि खबर तुम्हार खबर मोर मतलब ভাল আপোনাৰ কেনেকুৱা শংকৰ মই দিম থাকাই কৈ আছে ओमफ्राय जा दिपकआ मा होनखो बाबुआ हा दंनो बाबुआ उन्दुदों ओमफ्राय फोजाबाबो सिखारखाया आरोना बाबुआ ओरैबायदि आसोल ओमफ्राय जा शंकरा मा होनखो ভাল दे চাহ খালি होनदों आरोना आदसा खबर ভাল হ'ব লাগে চাহ খাৱা নাই এতিয়া খাম আৰু না মানে আছে মানে ओमफ्राय जा दिपकआ मा जाखो हा मा होनदों नै मा जादों ओमफ्राय जा दिपकआ हा मिनिदों आरोना रावबो एलबि होयैखायसो सफैथारदोंलै नोंबा दिपकना रावबो एलबि होयैखायसो सफैथारदों आरो ओमफ्राय पेरेग्रिन ने क्या बोला you are beautiful but I do not understand your language I am sorry अच्छा thank you very much मुझे I'm not English मतलब language no understand मतलब I don't know English language okay ओमफ्राय दिपकआ मा होनखो होदों होदों मानसिफ्रा होनदों आरोना होदों आरोना ओमफ्राय जा पान्डियाया मा होनखो हेल' बाजै होनदों आरोना हेल' बिबोनां ओमफ्राय पान्डियाया बिके बाजै लाइक दानदों थेंक इउ गोजोननाय थाबाय दै पान्डिया ओमफ्राय जा शंकरा मा होनगोन तुम्हार घर अच्छा मोर घर चापागुरि बङाइगाव आसाम ओमफ्राय जा दिपकआ मा होनखो सुपार फाइजाल आब' सरि सिमिता होनदों अच्छा आब' सिमिताबो होदों ओमफ्राय सुपारबो होदों माथो गिदिंनानैसो सफैदों नोङो गिदिंनानैसो सफैथारदों नोंबो रोंसोबाय माथो एलबियानो बाब जा मिनिखायो Tadi. Upor. अच्छा अच्छा ये वाला ये ओमफ्राय नों आंखौ बिदिनो होनखायोना गेटआव दोनब्रा गेटआव दोनसोदा
राहुल बारो सोना তোমার কিন্তু বহুত ভাল লাগে লাগে আমার ভাল লাগিছে মানে शंकर दास oke बारा होला di poga मा जाखो कमेन्ट फरायो दे कमेन्ट फरायबायब्रा ओमफ्राय बारा होला हा गोरे गिसे रे हमार खारेन चला गया रे हमारा मानो थांखो जाला आयौ गलिबासो गयासो आरे मानो बिदि जायोब्रा ओमफ्राय सिला पान्डा हाय सिस्टार होनदों आरोना हाय ब्रादार ओमफ्राय जा राहुला मंकी दिखाव ओमफ्राय मा आयौ दिपका मा होनखो नोंनो फोरोंबाय बाजै हा होनदों नंगौ नामा आंनिफ्रायसो सोलोंना लादों होनबा नोङो मेरा सोब गरबर सोलियोलै गासिबो ओमफ्राय दिपका गाज्रि बुङाखै दै आं बाजै होनदों ओंलै ओरैनोसो बुंदों औ गाज्रि बुङाखैब्रा नोङो नों होनदों आंनो सोलोंदों होनदों खोमा नोङो ओमफ्राय साख्रिया मा होनखो लिटिल बिट केमेरा डाउन कैमरा डाउन अच्छा अरे लाइन गया रे हम लाइन क्या करूँ ऐसा होता है रे ऐसा ही क्यों होता है मानो बिदि जायोब्रा ऐसा क्यों होता है बार ऐसा क्यों होता है बार ऐसा क्यों होता है ओमफ्राय दिपका हा मिनिदो हे कारेन्ट थांजानायखौ मिनबाय नामाब्रा नोंलाय ओमफ्राय जोंहा ओमफ्राय सातुरा अके होनदों आरोना फैगोन ना फैयालै लाइनालाय मा लाइनाबो डिसटार्ब जारलालै कारेन्टखौ हमथाना लाखि बाजै हा होननानै हमथानो हाबाथ' हमथाथारनानै लागौमोन आङो थांबायना हमथानो गयजानानै जादोंमोन गल ओमफ्राय जोंहा गया गफिनो नायलाय एबार नायलाय ओमफ्राय दिपका आरो जालायबाय गयखौ होनदों ओइ मोदोमबाय थाबायना कारेन्ट थांबाय जाबाय मा होनखो ओमफ्राय जोंहा खाथुरा मा होनखो सतुरा ने क्या बोला हो राधे फ्रॉम आसाम है मेरा सतुर माने फरायबाय थाखो
शंकरा मांगा तुम्ही की काम करा ना स्कूल पोरी असा नाही हाउस वाइफ मतलब शंकर বিয়া হৈছে বেটা আছে মোৰ শংকৰ বেটাও আছে একজন মানে आगे अरे भाई ठंडा में मेरा से इतना गर्मी लग रहा था रे बादि प्रगानों गय जायो जायामोन आङो ओमफ्राय बेखौ नुबाथाय थानो हाया ओमफ्राय जाबाय थाया आरोना सामफ्रामबो जाबाय थाया ओमफ्राय मा होनखो मिनिनो ओंखारा गय जानानै ओमफ्राय नों जायोना जायामोनलाय ओमफ्राय दिपकआ आं दिनैसो मिथिबाय होनदों आङो बै माबाफोरखौ जाया ओमफ्राय जाबायबो थाया आरोना ओमफ्राय बे फबनायखौ नुबाथाय जायो आं मालाबा मालाबा अमित मिस इउ बिके बोला मिस इउ टू अमित जी kami visit lagi ya Umi like me नहीं आया राहुल आप न्यू मॉडल ओमफ्राय जोंहा दिपकआ आं जाया जाया ओमफ्राय जायो खोमा नोंबो जादो नोंबो आंबो जाबायना ओमफ्राय राहुलआ मा होनगोन राकेश राकेश लांहाय ओमफ्राय एन मा क्या deh Rakesh Amita and English क्या लिख रहा रे राहुल उमेदा हा दे हा आंचा बिजी था ओमफ्राय जो उमेदा लाइक डालदों थैंक यू आज पहली बार लाइक डाल लिखा ना उमेद पहले लाइक करता था कि नहीं करता था रे उमेद जी बड़ा होला मन का Jackson Michelle Jackson अच्छा राहुल तो अलग मतलब क्या क्या बात कर रहा है रे कुछ अलग सा बात कर रहा है शंकर बाय वीकेंड ना अच्छा बाय ओके बाय शंकर बर'बो माथो मानसियाबो मानसिया बर'सो नामा दिपकआ मा होनगोन जौ फिसिनाय दंबा लाबो एसे लोंनि ओमफ्राय दाउबो गय जाया आं थेवबो गय जाया आं आदसा बेसो गाज्रिसिनलाय जौआसो ओमफ्राय दा अमितआ मा होनगोन हर बार लाइक कर हाँ करना है मैंने ऐसे ही बोला अमित थैंक यू डे लाइक करने के लिए अमित जी ओमफ्राय मा ओंख्रि संगोन होनदों आरोना ओंख्रिखौ मा जागोनथाय र' माबा मोनसे जानो गोसोखांदोंमोन र' आङो अमा बेदर दंना ओमफ्राय माबा मा होनो थास' बिथुरिजोंसो जानो गोसोखांदोंमोन आङो
मोनगोन ना मोनाखैसो ओमफ्राय दुरबल जाबायलै दुरबल जाबाय मा ओंख्रि होनदों मा ओमफ्राय फान्दियाया मा ओंख्रि बाजैनो ओंख्रि संथ'वाखैनो आगै मा जागोनथाय दा मा होनो संनो लागायावसो मिन्थियो ओंख्रिखौनो आगै फान्दिया ओमफ्राय दिपकआ लोमजादों ना मा होनदों लोमजादोंलै माबा प्रेस्टामुलखौनो दखानाव थाङो लाबोनो रोङा ओमफ्राय सिं सिं लोमजादों आरोना बिदिनो माबाबाय थायो ओमफ्राय मबाइलावबो थानांगौ जायोना एकदम बिराद फ्रि आराम थानो लुबैदों आरोना ओमफ्राय बादों मबाइल एरि इदि लाइभ एरि गिदिंनोबो मोना मेगन मोदै बिराद बादों ओमफ्राय खेन्थ'लाबायनोसो ओंखारलाबायोलै मोजांबो उन्दुनो मोनाना दा मोनायावबो ओरैनो मोनाखानोसै नै राखांनो रोंलालै गोरा जानो रोंला माबा ओमफ्राय राहुला मा होनदों ओमफ्राय लिअ हट आरोना ओमफ्राय जोंहा एम जिया मा होनगोन एम जे ए आर भेरि नाइस you're very nice where you are from होनदों आरोना ओके फ्रम आसाम है MG AR 111 फ्रम आसाम ओमफ्राय जोंहा दिपकआ मा होनखो जा नांगौ गोथाव गोथाव जानो हायाना माबाफोरखौ बेदर जानो हायो खायनो दुरबललै बेदरफोरखौ जानो बायोना आङो जाया खालि अमाखौल' एसे एसे जायो दाउफोरखौबो जानो बायो ओमफ्राय जोंहा माबा ओमफ्राय दिपकआ मानो दुरबल जाबायलै मबाइलाव एसे बांसिन थाबायना मबाइलाव एसे बांसिन थानानै मबाइलाव थाबाथाय दा माने भिडिअ मानसि नायनांगौ मेसेज हरनांगौ एकदम माने बिजि संनाय खावनाय फिसालाखौ लायनाय लाबोनाय लेखाखौनो फोरोंनो टाइमा गैला ओमफ्राय जाला आरोना बे मोनायाव एलबिअ होनायखौ गारनांसिगोन र' लेखा फरायनाय जाला फिसालाया बे टाइमाव एलबि होबाय थानानै ओमफ्राय अमितआ मा होनगोन कल भी किया था रिसीव नहीं किया है बोला हाँ मैं मोबाइल को मतलब इधर छोड़ के उधर मतलब बड़ी बहन का रूम में काम कर रही थी मैं तो सुनाई नहीं दिया था मुझे मोबाइल को रूम में छोड़ के गया बाद में आके देखा था मैंने तो मैंने बैक कॉल नहीं किया मैं भी बिजी था बहुत ओमफ्राय दिपकआ मा होनगोन नाइस नाइस टेब्लेट जा लोमजादोंबा होनदों आरोना नाइस आदसा मोजां टेब्लेट बेखौबो थांनांगौसोलै मोजां खिथानानै मुलि लाबोनोबा गामिखैसो थांनांगौलाय ओमफ्राय जोंहा राहुला नीलेश्वरा मा होनखो जोंहा गारुदे गाफा गारुदे मा लिंखोहाय दिपकआ मा होनखो मैया हराव मानो फैदिया आंनि एलबिआव 12थायाव एलबि होदोंमोन आरो 12थायाव एलबि होदोंमोन बिदि 12थायाव एलबि होनायखौ थानो हायो आङो ग्रुपआव हाबदो आरो दसे थानो हागौमोन आरो मोननै मोनथाम दसे थानो हागौमोन नोंबो होयो दानिया बिदि मोनायाव ना ग्रुपआव हाबदों नामा नोंबो ओमफ्राय जोंहा राहुल थिनबाय राहुल बर' अमितआ 15 मिनट बाद आता हूँ ओके अमित ओमफ्राय जोंहा बसुमतारिया मा होनगोन नै ओरैनो
सना अन होनदों दे बिमा गोजोननाय थाबाय दे गोसो मोनजादों आननामिका आं माबा गय जादोंमोन ओमफ्राय गय जाबा गयाबो फेयोसो आंखौ मोदोमबाय थानायखाय जाबाय गया बेनो दावरावसो जाबाय थाया नालाय आङो ओमफ्राय गया जाबा फेयो आंखौ ओमफ्राय एन हाउसआ मा होनगोन लाइक डान सिस्टार होनना थेंक इउ सिस्टार गोजोननाय थाबाय सोलाबा फैलाबायबाय नामालै बिसोरलाय ज''नो लोगो नांनानै ओमफ्राय जोंहा आननामिकाया ओंखि सना अन होनदों थेंक इउ बिमा अन थानायनि थाखाय ओमफ्राय राहुलाबो राहुल अन हे ओमफ्राय दगा जोंहा थांथ'नोसै आं दे बायबाय दे ओंखाम संनानै जानोसै आरो नोङो दे जाहैग्रोदो थां ओमफ्राय जोंहा एन हाउसआ मा होनखो हाजि देवानि होनदों थाथ'नांगौनो देवानि एन हाउस सिस्टारा थाथ'नो थिनदों नै हाजिसो लाबावलायो नामखौ खाथ्रासो मानसिया ओमफ्राय एन सिस्टारा जोंहा अनबाय ओमफ्राय दिपकआ लाइक डान सिस्टार एन हाउस होनबाय ओइ सिस्टार नोंनो लाइक होबाय दिपकआ लाइक होबाय मिनिबावबायसो ओमफ्राय ओइ माबा फुना लाथ'ब्रा ओमफ्राय सिस्टार अन ओमफ्राय मा जाखो हाजि देवानि हा होनदों मा जाखोनो हाजि देवानि सिस्टारा सोंदों एन हाउसआनो सुमित हेलो हम कर आ गया रे बाबा बोला अच्छा कर आ गया सुमित ओके अच्छा इतना जल्दी बोला 9 बजे को आता है अभी तो मतलब 7:30 बज गया है सुमित बोला था ना 9 बजे को आता है ओमफ्राय जोंहा दिपकआ मा होनगोन एन हाउस मा हाजि हा होनदाना एन हाउस मा हाजि होननानै नै सिस्टार नोंखौसो ओमफ्राय जोंहा सुमितआ मा होनगोन आपका कहने हो आया है रे बाबा आप कहने हो आया है रे बाबा बोला अच्छा सुमित ओमफ्राय जोंहा एन हाउसआ मा होनगोन हाजि आंबो थांनोसै बिजि आंहाबो होनदों नेथ'नांगौनो बिजिनो सिस्टाराबो नै मा होनो दिपक हाजि ओमफ्राय जों माबाया मा होनदों एन सिस्टारा थाथ'दो आगै होनदों दे सिस्टार ओमफ्राय जोंहा सुमितआ मा होनगोन हेलो माय ओल्ड फ्रेंड्स कैसे हो बोला सुमित ने बोला माय ओल्ड फ्रेंड मतलब कैसे हो बोला सबको ओमफ्राय दिपकआ मा होनगोन एन हाउस बाजै दसे हा होनदों नै उल्था होनफिनबायहाय हनै नोंखौ सिस्टार ओमफ्राय जोंहा सुमितआ मा होनगोन लाइक किउट क्यूट आया था रे बाबा इसलिए अच्छा लाइक क्यूट आया इसलिए जल्दी आया क्या ओमफ्राय जोंहा राहुला गेम अफार टाइम अफार गेम अफार ओमफ्राय जोंहा दिपकआ मा होनगोन थाथ'दो आगै हा होनदो दे सिस्टार दिपक सिस्टार दे ओमफ्राय जोंहा किशोरा मा होनगोन हाय बाजै सना होनदोंना हाय आगै सना किशोर ओमफ्राय जोंहा राहुला जाना रे ना ओमफ्राय दिपकआ मा होनगोन बिके बाजै बाय दे होनदो दे दिपक बाय दावदै रुनानै जाहैदो थां ओमफ्राय सुमितआ मा होनगोन आप इतना सुंदर क्यों हो रे बाबा बोला सुंदर है मैं हाँ सुमित आप ही हैंडसम है रे बहुत हैंडसम है ओमफ्राय दिपकआ हा मिनिबाय आरोना ओमफ्राय जोंहा अनिल बसुमतारिया मा होनगोन नोंगौ नोंना न'आव सोर दं होनदों आरोना आंना मा होनो आंनि फिसाला थायो आं थायो ओमफ्राय आंनि माबा बोराय थायो आरो बोराया ओमफ्राय माबायाव थायो केमावसो थायो अनिल ओमफ्राय जोंहा दिपकआ नोंगौ जायाना दाउदै होनदों नों जायाना दाउदै होनदों दाउदैखौ जायो आङो ओमफ्राय एसे खम जायो आरो दिपक जायो जानायालाय
बाट एसे खम जायो सोमदोना जोंहा नमस्कार होनदोंना नमस्कार सोमदोन बसुमतारी जोंहा सोमदोना हेलौ मारै खबरा होनदोंना खबरा मोजां आंनिया सोमदोन नोंनिया माबोरै गाहायाव माबा मोजां नुबावो दिपका दे बाय बाय बाजै होनदोंना अ दे बाय बाय ओमफ्राय सोमदोना मा ओंख्रि जाखो आब' होनदों ओंखाम जाथ'वाखै आगै संबावाखैना सोमदोन आगै ओमफ्राय सोमदोन आगैया थिगानो बर्थमान आंबो होनदों आरोना मोजां जानांगौ दे आगै खबरफ्रा ओमफ्राय सोमदोना बहानि नों आब' होनदों आरोना आङो आसामनि आगै आसाम आं सापागुरियाव थायो दा बसुमतारी बिमाया अनामिका सना अनामिका सना अन होनदों आरोना आदसा अनामिका बिमाया अन आरो सनाया थेंक इउ दे बिमा अन थानायनि थाखाय गोजोननाय थाबाय अनामिका हाफांसुनि अन होनलाबायना लाखोब्रा बेलाय गावहोदो बिमा आइ जारलासो गावखौनो मा हाफां हाफां हुफां होनलाबायखो अनामिका बिमा मा ओंख्रि संखोब्रा ओमफ्राय टरमेना जा मा होनखो माबोरै बाजै सना खबरा होनदों आरोना खबरा मोजाङानो आंनिया नोंनियालाय माबोरै टरमेन दे Pobin Roy आंनिया एनी अल्सो नमस्कार नमस्कार Pobin Roy ओमफ्राय बिमाया मानखा अनामिकाया साननि लाव आलु टमेट' साननि लाव आलु टमेट' ना ओंख्रि दं बिमा सना होनदों आरोना साननि दंखायो होमबा गोथावानोमोन माथो होमबा ओमफ्राय अनामिका सना अन होनदों दे बिमा गोजोननाय थाबाय दे अन थानायनि थाखाय अनामिका बिमा सना ओमफ्राय जोंहा माबा टरमेना जा मा होनबाय आंनियाबो मोजां खबरा होनदों आरोना दे मोजां जानांगौ आरोना होमबा खबरफोरा ओमफ्राय जोंहा बसुमतारी बिमाया अनामिका हाफां गावखौनो माबा हाफां हुफां होननानै लालाबायथारबायलै बिमा सनाया जारलासो ओमफ्राय रुपलाया हेलौ दाना हेलौ रुपला मुसाहारि हेलौ आदसा मालायखौ लिरजाया दाय जायो बिमा सना होनदो
दाखले आं माबाखौ दाय जानाय बायदि बिदि लिरनायखौ दाय जायाब्रा बिमा अनामिका ओमफ्राय जों बिमाया मा होनखो अनामिका ओंथि सना माइनाव अन होनदो आरोना दे बिमा दे बिमा सना माइनाव जिउ लोखि नोङो मोनसे फोरोंनोसो खालामनो थिनदो फोरोंनानैसो हरगोन जारला जागोन नोङो अनामिका दांखो दुंखो होनलाबायनानै लाखोबाल बेना जारलासो मानो दांखो जानांगौ जाखो मानो दांखो जानांगौ जाखो बिमा नोंबो मानि दांखो बेलाय ओमफ्राय सुमिता मा होनगोन नक्ता ओके नक्ता को ज्वाइन कर दिया है रे बाबा बोला नक्ता कौन था रे कहाँ से नक्ता नाम दिखा रे सुमित तुम आपकी इनके कहाँ देगा आगे में क्या नक्ता मतलब कौन था अरे किसके साथ ज्वाइन हुआ रे सुमित किसके साथ ज्वाइन हुआ है मैसेज कर मतलब वो नक्ता का मतलब वीडियो में मैसेज करके आइएगा खास में मतलब कौन आया था मैंने बोला था ना आपको ज्वाइन होने के लिए सुमित जी उसका नाम क्या था उसका नाम तो ओनिल क्या था ओनिल ना क्या था नाक्ताजों मा होनो सुमिता जइन जाबायमोननो नाक्ता नाक्ता से ज्वाइन हो गया आप ना अगर आप मतलब नाक्ता से ज्वाइन हो गया तो उसका वीडियो में मैसेज करके दीजिए मैसेज दीजिए आप सुमित साइड रिटर्न करेगा मोटिफिकेशन हेलो ना हेलो मोटिफिकेशन सुमिता हेलो अनामिका जी कैसे हो बोला सुमित ने बोला अनामिका जी कैसे हो पूछा आपको अनामिका ओमफ्राय जा मिका या बसुमतारिया आब' सना ओंखाम जाबाय नामा होनदों जाथ'वाखै आगै संबावाखैनो ओमफ्राय जा थरमेना मा आंखौ मा ओंख्रि जाखो बाजै सना होनदों ओंखाम जायाखैलै मा होनो संबावाखैनो ओमफ्राय राहुल ऑन है सुमिता मा होनखो अरे बाबा अच्छा लेखता है बहुत अच्छा बहुत थारे बाबा वो थारे बाबा बोला अच्छा ये लगता कौन था रे आगे में मतलब सुर के आया होगा रे आगे में ना लगता कौन था लगता रुको देखना पड़ेगा दोबारा मैसेज करके दीजिएगा उसका वीडियो में सुमित रिटर्न देगा साइड सुमिता हमको ज्वाइन कर लिया है रे बाबा हमको ज्वाइन कर लिया है रे बाबा अच्छा आपको ज्वाइन किया है उसने हाँ सुमित मोटिफिकेशन मांग ब्लू दे दो बोला अच्छा ब्लू दिया मैंने ब्लू दिया ओरिजिनल हेलो नमोखले टर्मेन्ट जामांखो ओंखाम जादो आबाजै होनदों ओंखाम जागोन र' सङाखैनो संना जागोन र' ओमफ्राय जासो मेदाम आंगो अच्छा दूसरा के एलबी में थारा बाबा हाँ दूसरा का एलबी में
आपने आप दूसरा का मतलब एलबी में था क्या? दूसरा का एलबी में था तो उसने उस दूसरा का एलबी में जो आदमी है ना उस वो दिया होगा सुमित जी। ओमफ्राय ग्रीन स्क्रिना मा ओंख्रि जाखो आब' होनदों आं जाथ'वाखैनो सङाखैनो ग्रीन स्क्रिनाखै ओमफ्राय जोंहा बसुमतारी बिमाया सुमित ब्रादर मैं ठीक हूँ और आप कैसे हो बोला सुमित अनामिका बसुमतारी अनामिका ने बोला ठीक है आपको पूछ रहा है आप कैसा है सुमित ओमफ्राय जोंहा एज एदा मा होनखो हाय लाइक डान थेंक इउ एस गोजोननाय थाबाय लाइक होनायनि थाखाय दे एएस ब्लॉग ऑफिशियल थैंक यू गोजोननाय थाबाय सुमिता हम आपको देख कर फूल जाता है रे बाबा बोला ऐसा है सुमित क्यों फूल जाता है रे इसलिए तो आप मेरे एलबी में आया रे दोबारा ना थैंक यू दे सुमित ऐसे ही मतलब मेरे एलबी में आते रहे ना ओके ओमफ्राय जारा मा होनखो जारा हेलौ आब' होनदोंना हेलौ आगै जारा फाग्ला ओमफ्राय सुमिता मा होनखो हम ठीक है रे बाबा बोला ठीक है बोला अनामिका सुमित भी ओमफ्राय जोंहा नटिफिकेसना मा होनखो प्लीज सब्सक्राइब बोला नोटिफिकेशन गुरु ने किसी को ज्वाइन होना है तो ज्वाइन हो सकता है नोटिफिकेशन गुरु से सुमित जी आपको ज्वाइन करना है तो मतलब कर सकता है सुमित ओमफ्राय सुमिता मा होनखो हाँ जी सही बोल रहा है आप बोला हाँ जी सही बोल रहा है आप बोला हाँ मैं सही बोलता हूँ ना ओमफ्राय जोंहा बसुमतारी बिमाया सुमित ब्रदर आप क्या कर रहे हैं बोला सुमित आपको पूछ रहा है बसुमतारी अनामिका ने आप क्या कर रहा है पूछ रहा है सुमित जी ओमफ्राय जोंहा नटिफिकेसना मा होनखो लोगो जालायदो दे लोगोफोर होनदों आरोना लोगो जालायदो दे लोगोफोर होनदों आरो नै जोंहा नटिफिकेसना दहायसो माबा फैदोंमोन आरोना मा नाम फिन मारि होदोंमोन बियो मिक्सेलजों लोगो दंखायो नामाथाय ब्लु होनानै दोनदोंमोन आङो होदसालाय एम्फौआबो बेंच रेडा जा दानबाय सुमिता जा मानगोन हम बीके से बहुत कर रहा है जी हम बीके से बात कर रहा है जी बोला बीके से बात कर रहा है ओके जेल जमा लाइक दाना बुंबाय थेंक यू आगै सना लाइक होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय अर्जुन खाट मैसेज खाट सुमिता जा आप क्या कर रहे हैं जी अनामिका जी बोला आपको अनामिका ने पूछा था आप क्या कर रहा था मतलब सुमित ओमफ्राय अनामिका को सुमित ने पूछा अनामिका आप क्या कर रहे हो जी ओमफ्राय जोंहा माबा मा सुमिता हाँ रे बाबा बोला इलिजा आगैया गुड नाइट आब' होनदोंना गुड नाइट आगै इलिजा ओमफ्राय जोंहा सुमिता मा होनखो लोगो जानोबानो इलिजा आगै लोगो दंना गैया नैबे नटिफिकेसन गुरुजों इलिजा आगै सना लोगो जानोबा लोगो जानो हागोन नै इलिजाजों ओमफ्राय जोंहा सोरनामा प्लिज अर्जुना हाय होनबाय ना हम आपको मैसेज कर सुमिता आप क्या कर सुमिता हारे बाबा बोला इलिजा गया गुड बोला सुमिता हम आपको कभी नहीं भूल पाएंगे रे बाबा पक्का बोला हाँ अच्छा ओके सुमित जी फुल नाम ओके सुमित जी अर्जुना हाय होनदोंना हाय अर्जुन मजा एएस ब्लगा मा होनखो प्लिज साब लोगोफोर प्लिज होनदोंना लोगो जालायदो इनि लोगो लादोंमोन बैयाव मा नामलाय बुंलायलायबाय नांहा नटिफिकेसन गुरुआबो लोगो लादोंमोन आरोना लोगो जानोनो लोगो जालायनोबा ओमफ्राय नै एएस ब्लकार अफिसियेलाबो लोगो जानोनो लोगो जालायदो दे आंजोंबो ओमफ्राय
मोटिफिकेशन गुरुआ मा होनगोन एएस ब्लग अफिसियेल साबधान प्लिज बेक होनदों एएस ब्लग आगै नोंखौ माबाया मा होनो मोटिफिकेशन गुरुआ साब खालामबायनो बेक हरदो आगै ओमफ्राय जोंहा माबाया मा होनखो ए JLG आ मा होनखो ब्लु होआबो होनदों ना ब्लु होबाय आगै JLG ब्लु होबाय सना ओमफ्राय इलिजा आगैया मा होनखो जयेन मी होनदों ना इलिजानि बोला जयेन मी किसको जयेन होना है लोगोफोर जयेन जादो ओमफ्राय JN आ जा मा होनखो हाय सिस्टार बिके मा खबर होनदों ना जेने सिस्टार थेंक इउ आंनि एलबिसनाव फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय ओमफ्राय खबरा मोजां आंनिया सिस्टार नोंनिया माबोरै JN ओमफ्राय जोंहा बसुमतारी बिमाया साई पी रहा है रे हे ब्रदर बोला अनामिका ने साई पी रहा है बोला सुमित अब हम खुश हैं रहना रे बाबा खुश रहना है रे बाबा हम बगन से अच्छा सॉरी भगवान से प्रार्थना करेंगे रे बाबा बोला हाँ भगवान से मतलब भगवान से प्रार्थना करो सुमित अब हम खुश रहना रे बाबा हम भगवान से प्रार्थना करेगा रे बाबा बोला ओमफ्राय जेना मा होनगोन फार्स्ट कमेन्ट सिस्टार होनदों सिस्टार थेंक इउ गोजोननाय थाबाय सिस्टार फार्स्ट कमेन्ट होफैनायनि थाखाय आंनि एलबि स्क्रिनाव JN ओमफ्राय जा एएस आ ब्लगआ मा होनखो ब्लु होदो दे आब' होनदों होबाय आगै ओमफ्राय जा JN आ लाइक दानबाय थेंक इउ गोजोननाय थाबाय सिस्टार अर्जुना जा मा होनखो नमस्कार अर्जुन ओमफ्राय जोंहा JN आ मा होनखो मोजां सना होनदों ना दे मोजां जानांगौ दे सिस्टार ओमफ्राय जोंहा सुमितआ मा होनदों हमको डर लगता है रे बाबा कोई हमको आपसे प्यार ना हो जाए रे बाबा अच्छा ऐसा है ये भी मतलब ऐसा भी कुछ सॉन्ग है क्या सुमित जी आप तो मतलब बहुत सॉन्ग मतलब गाता है ना बहुत सॉन्ग गाता है आप ऐसा भी सॉन्ग है क्या ये भी सॉन्ग ही होगा रे मोटिफिकेशन मांगा JN फिलेस ब्लग साबधान प्लिज बेक होनदों मोटिफिकेशन गुरुआ JN ब्लग सिस्टार नोंखौ साब खालामबायनो ओमफ्राय बेक हरफिननो थिनदों आरो ना सिस्टार नोंखौ मोटिफिकेशन गुरुआ नोंखौ साब खालामबायनो JN फिलेस ब्लग सिस्टार ओमफ्राय बेक हरफिननो थिनदों प्रिटिया हाय होनदों ना हाय प्रिटि ओमफ्राय प्रिटिया हेल' होनदों हेल' बसुमतारी बिमा अनामिका बिमाया अनामिका सना होनदों थेंक इउ बिमा सना अन थानायनि थाखाय मोटिफिकेशन गुरुआ मा होनखो प्लिज बेक लोगोफोर होनदों ना बेक होफिनदो दे लोगोफोर नै बे मोटिफिकेशन गुरुआ मा होनो साब खालामबायनो JN खौबो JN सिस्टार नोंखौबो ओमफ्राय सोरखौबो ओमफ्राय जोंहा एलिजा गैया प्रिटि जयेन मी होनदों ना प्रिटि जयेन मी बोला एलिजा ने सुमिता मा होनगो आपको गुस्सा तो नहीं आ रहा है रे बाबा नहीं आया रे सुमित क्यों गुस्सा आएगा मतलब बुरी बात थोड़ी लिखा है आपने बुरी बात मतलब लिखने से गुस्सा आ जाता है ना ओमफ्राय बसुमतारिया ब्लु हो बिमा सना होनदों ना होबाय आं बिमा ओमफ्राय सोमदोना हाय मेडाम फैलायबाय हाय मेडाम फैलायबाय होनदों ना दे गोजोननाय थाबाय दे सोमदोन ओमफ्राय जोंहा पेरिग्रिना मा होनखो आर इउ सिंगल और मेरिड आई एम नॉट सिंगल मतलब आई एम मेरिड है रे मेरिड अब तो मतलब हिंदी नहीं आता बोला ना ओनली मतलब इंग्लिश आता है भाई राजेश अमान नमस्ते भाभी जी बोला राजेश ने
अच्छा नमस्ते राजेश। अच्छा प्रोफाइल चेंज कर दिया ना, तो मुझे लगा कोई और है। नमस्ते जी देवर जी। ओमफ्राय इलिजाया मा होनगोन अनामिका जयेन मि होनदों इलिजाया। इलिजाया अनामिका जयेन मि होनबाय नै बिमा। ओमफ्राय जा प्रितिया मा होनखो लोगो लोगो जाहर दे ब्लु गैया आंना होनदों। अ लोगो जाहर दे ब्लु गैया आंना होनदों प्रिति बासुआ। इलिजा गैया जयेन जानो होनदोंमोन। ओमफ्राय जा जे एल जिया जा मा होनदों जे एन आब' साब खालामबाय बेक खालामफिनदो होनदों। जे एल जि 33आ जे एन सिस्टार नोंखौ साब खालामबायनो जे एन भिलेज सिस्टार नोंखौ साब खालामबायनो बेक हरफिननो थिनदों दे सिस्टार जे एल जिया 33। ओमफ्राय जा लंकेश दासआ मा होनखो बाजै नाइस ना अ ओमफ्राय जा कृष्णाया सिटि कृष्णा मामि सिटि ओमफ्राय जा गाखोआ मा होनखो जाना फैबाय लां बिमा होनदों दा बोरमा बेदरजों होनदों आइ बोरमा बेदरजों दे बेसे बुरजा जाखोलै गाखो बर'आलाय। ओमफ्राय जा एजेड ब्लगा जे एन आब' लोगो जादो दे आब' प्लिज होनदों आरोना। जे एन सिस्टार नोंखौ लोगो जानो थिनदों नै माबा एजेड ब्लगा सरि ए एस ब्लगा लोगो जानो थिनदों ए एस आ। ओमफ्राय जा जे एनआ मा होनगोन थेंक इउ गुरुदास उनाव खालामगोन चेनेलाव कमेन्ट होना दोन होनदों। जे एन भिलेज ब्लगा उनाव खालामगोननो ओमफ्राय भिडिअ'आव कमेन्ट दोनहरनो थिनदों आरो दे कमेन्ट हरनानै गुरुदास। मटिफिकेसन गुरु नोंखौ कमेन्ट हरनानै दोननो थिनदों। जे एन भिलेजआ दे ओमफ्राय जा कृष्णाया मा होनखो मेसेज काट अके ओमफ्राय इलिजाया मा होनखो कमेन्ट सेट प्रिटि होनदों। प्रिटि कमेन्ट सेट खालामनांगौनो इलिजा आगैया साब खालामबायनो नोंखौ। प्रिटिया जयेन मि गाइस होनदों आरोना प्रिटिया। ओमफ्राय जा मटिफिकेसन गुरुआ मा होनखो जा ए एस ब्लग प्लिज साबस्क्राइब खालामबाय दे होनदों आरोना। ए एस नोंखौ मटिफिकेसन गुरुआ साब खालामबायनो खालामफिनदो होनदों आरोना नोंखौ साब खालामबायनो ओमफ्राय खालामफिननो थिनदों ए एस आगै मटिफिकेसन गुरुआ साब खालामबायनो आगै खालामफिननो थिनबाय नै। ओमफ्राय जा राजुआ मा होनगोन हेलौ बाजै हा कागेरि हेलौ बाजै आइ एम बेक। आदसा राजु बर'आ हेलौ बाजै आइ एम बेक होनदों आरोना थेंक इउ बेक फैनायनि थाखाय। जा अनजालु आगै नुजाफैनो हादों आरोना लाइक दान आब' होनदों थेंक इउ आगै अनजालु गोजोननाय थाबाय आगै। ओमफ्राय सुमितआ मा होनखो तेरी मासूमियत ने हमें बंजारा बना दिया। अच्छा बंजारा बना दिया तो मन पर के तेरी और बार बार सुने ऐसा क्या किया तेरी मासूमियत ने हमें बंजारा बना दिया। सुमित जी क्या क्या गाना आती हो रे तुमको भी है? ये कोई गाना है या बोल फिर शायरी है सुमित? क्या क्या आता है रे बाबा आपको? बहुत कुछ आता है रे आपको सुमित। ओमफ्राय जा प्रिटिया मा होनगौ अके इलिजा होनदों आरोना बसुमतारिया अनामिका सना अन होनदों सना अननो जोंहा अनामिका सनाया अन जे ना जोंहा मा होनगौ जागोन ए एस चेनेलाव कमेन्ट होना दोन आं दा उनाव रिटार्न खालामगोन होनदों। जे एन भिलेजआ ए एस आगै गावनि भिडिअ'आव कमेन्ट हरनानै दोननो थिनदों आरोना दा रिटार्न हरफिनगोननो आगै बियो कमेन्ट हरनानै दोन आगै सोर जे एन भिलेजखौ साब खालामदों कमेन्ट हरनानै दोन बेनाव बियो बेक हरफिनगोननो आगैमोन। ओमफ्राय जा प्रिटिया ब्लु हो दे होनदों आरोना
होबाय दे आगै गाखा मा होनखो अनामिका बिहा मा होनखो बिहाबिरा अनामिका बिहाबि ना मा होनखोलै बिहारि ना बिहाबि होनखो बिमारा होनदों खोमा अनामिका बिमारा होनदों ओमफ्राय जा प्रितिया मा होनखो दे गोदान लोगो जादो दे होनदों दे गोदान लोगो जादो दे होनदों जा अनजालु आगैयाबो नै बाहागो लाफैदों आजावफैबाय नामाथाय अनजालु आंहाबो आजावदों नै सोरबा लोगो जानोबा अनजालुजोंबो लोगो जादो दे सनाफोर बेग हरगोन बेबो अनजालुआबो आजावफैबाय नै बाहागो जिरायफैबाय ओमफ्राय जोंहा JLG आ AS आगै साबधान बेग खालामफिनदो आगै होनदों JLG 33 आ AS आगै नोंखौ साब खालामबायनो बेग खालामफिननो थिनदो आरो ना सुमिदा किने क्या लिखा तुझे न देखूं तो सेन मुझे आता नहीं है एक तेरे सिवा कोई और मुझे बात नहीं है कहीं तो मुझे प्यार हुआ तो नहीं है बोला अच्छा ये तो गाना है रे सुमित जी अच्छा मतलब अच्छा बहुत अच्छा गाना है ओमफ्राय जा आराम आंगो हेलो हाय आब' होनदाना हेलो आगै ओमफ्राय आराम आंगो गुड इभिनिं होनदों गुड इभिनिं आगै प्रितिया आंगो JLG लोगो जादो दे होनदों JLG आगै लोगो जानो थिनदों नोंखौ प्रिति बासुआ ओमफ्राय जा अर्जुना आंगो आब' सना होनदोंना दे बुं सना आगै ओमफ्राय जा मिजिङा मा होनखो हेलो दिदि होनदों हेलो हाय ओमफ्राय जा गाखोआ मा होनखो नाम्बारफोर हरलि होनदों आरोना नाम्बारफोर हरलि होनदों गाखोआ ओमफ्राय जा आराम मा होनखो लाइक दा होनबाय थेंक इउ आगै आर ब्लग ओमफ्राय जा अनजालुआ नै अनजालुआ गैया माबा लाफैबाय अनजालु आगैयाबो लोगो जानोसै खोमालै नै रायजोफोर ओमफ्राय जा मटिफिकेसन गुरुआ मा होनखो प्रिति बासु साबधान प्लिज बेग लोगोफोर होनदों प्रिति बासु साबधान होनदों प्लिज बेग लोगोफोर होनदों आरोना लोगोफोरखौ बेग खालामफिननो थिनदों जोंहा मटिफिकेसन गुरुआ प्रिति बासुखौ साब खालामबायनो प्रिति बासु नोंखौ मटिफिकेसन गुरुआ जा खन्थाइ नुजाफैदों थानो सोलाबासै सना ओंखाम संना होनदो जेबो नङा दे खन्थाइ ओंखाम संनायाव सोलाबाबाबो ओमफ्राय जा मटिफिकेसन गुरुआ अके आब' कमेन्ट खालामजोबखायो आङो आब' होनदों आरोना कमेन्ट खालामजोबखायो ना आगैया माबा मटिफिकेसन गुरुआ रे बाबा इतना ओमफ्राय जा माबाया मा होनखो प्रितिया अके मटिफिकेसन होनदों आरोना ओमफ्राय जा नन स्टप लाइक दा होनदों थेंक इउ ओमफ्राय जा मिजिङा मा होनखो हेलौ दिदि निउ मेम्बार होनदों आरोना निउ मेम्बार थेंक इउ मिजिं बसुमतारी आगै ओमफ्राय जा आराम आंखो मा ओंख्रि जाखो होनदों आरोना ओंख्रि जाथ'वाखै आगै ओमफ्राय जा गाखोआ मा आंखो रुमखौ नायगौमोन आदसा रुमखौ मानो नायनांगौ जाखो गाखो बर'लाय रुमा बै न'आ बोरै जायो बिदिनोब्रा आयु ओमफ्राय जा गाखोआ मा होनखो सरि नना कमेन्टबो फराया बाजैया होनदो नन स्टपआलाय मा कमेन्ट फरायबोबायथ' आङो लाइक दान होनदोंना नोङो थेंक इउ होनबाय उनाव थांखो गोमाबायसो कमेन्टबो फराया बाजैया होनदों आरोना ओमफ्राय जा जेना मा होनखो मटिफिकेसन रिटार्न खालामबाय होनदों रिटार्न खालामबायनो जे एन भिलेजआ मटिफिकेसन गुरु नोंनिखौ रिटार्न खालामबायनो ओमफ्राय जा JLG आ मा होनखो गुरुजी मैं साफ कर दिया बैग मी होनदों
गुरुजी नोंखौ साब खालामबायनो जा जे एलजिया साब बेग बिबाय साब बेग मी बोला ओमफ्राय जा अनजालु आगैया ओमफ्राय जा माबा र' थालांलायबाय गाखामांखो सल'फोर खनदो बिमा गोसोखौ मोजां मोननायनि होनदों नंगौ नामा सल' खन ओमफ्राय जा नन स्टपआ हरबाय आरोना औ लानांसिगोनलै आंबो र' आं खनसे लाना ओंखारथारनोसैलै ओमफ्राय जा माबाया मा होनदों मटिफिकेसना मा होनगोन आब' आङो नोंखौबो खालामबाय प्लिज दाहाय खालामफिनदो दे नो दे आगै आङो कमेन्ट हरनानै दोनदोंबा बेग हरगोन दे आङो बेग हरगोन दे ओमफ्राय अनजालुआ मा होनगोन लोगो जानो हायो कमेन्टल' हर दानो रिटार्न खालामगोन होनदों सोरबा अनजालु आंजों लोगो जानोबानो माने कमेन्ट हरनानै दोननो ओमफ्राय बेग हरफिनगोननो बे दानो ओमफ्राय जा दिल्लीबा हारे रे खालामदो आरोना दिल्ली ओमफ्राय जा एसआ मा होनखो आगैया आंबो खालामबाय आंनिखौबो खालामदो जे एल आब' होनदों जे एल आगै नोंखौ खालामबायनो एसआ नोंखौ खालामबाय होनखादों खोमा बियो एस आगै खालामबाय होनखादोंमोन दा ओमफ्राय जोंहा मटिफिकेसन मा होनगौ अनजालु आं साब दान प्लिज बेग लोगोफोर होनदों अनजालु आं साबदान आচ্ছা अनजालुखौ साब खालामबाय आरो नोङो ना मटिफिकेसना मा होनो अनजालुखौ साब खालामबायनो अनजालु प्लिज बेग लोगोफोर होनदों आरोना मा होनो बेग हरफिनदोनो मटिफिकेसन गुरुनोबो अनजालु आगै अनजालु आं ओमफ्राय जोंहा जे एल जिया मा होनखो खन्थाइ लोगो साब खालामबाय बेग हरफिनदो होनदों खन्थाइ नोंखौ जोंहा जे एल जि 33 साब खालामबायमोननो खन्थाइ ओमफ्राय बेग हरफिननो थिनबायमोन खन्थाइ ओमफ्राय जोंहा मिजिङा मा होनखो कमेन्टखौनो रिप्लाइ होआथाय होनदों आरोना कमेन्टखौ रिप्लाइ होआ रिप्लाइ होनाय जायासै होनबा मा होनो मिजिं ओमफ्राय जोंहा सुमिता मा होनगोन आप हंसते हुए बहुत प्यारे लगते हो जी बोला अच्छा सुमित ऐसा है बहुत आता है रे आपको ना सं ओमफ्राय जोंहा एसआ मा होनखो हाय आब' लोगो खालामनो थिनदोलै आब' सना जिउ होनदों ओमफ्राय जोंहा मा होनो एस बसुमतारिजोंबो लोगो जादोनो सनाफोर एस बसुमतारि फैदों नै ओमफ्राय बेजोंबो लोगो जानोनो सोर लोगो गैया लोगो जादों आरोना एस बसुमतारिजों ओमफ्राय जोंहा अनजालु आगैया आब' ब्लु हरलाय दे ओमफ्राय ब्लु हरबाय आङो आगै अनजालु ओमफ्राय जोंहा एमजे लोगो सना बिउटिफुल होनदों आरोना थेंक इउ गोजोननाय थाबाय एमजे ब्रह्म आंनि एलबिसनो फैनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा मा होनगोन लाइक होनदों आरोना थेंक इउ लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा एमजेआ मा होनगोन संखांबाय नामा लोगो होनदों संथ'वाखैनो लोगो ओंखाम संथ'वाखै ओमफ्राय ना संबाय नामा एमजे ओमफ्राय जोंहा अनजालुआ मा होनखो खालामगोन दे र' ब्लु हरग्रोथों होनदों आरोना ब्लु हरबाय आं आगै अनजालु दे ब्लु हरबाय अनजालु जोंहा मिजिङा मा होनखो बहानि दिदिया होनदों आङो मा होनो आसामनि आगै मिजिं ओमफ्राय जोंहा जे एनआ मा होनखो लोगो जालायदो दे बयबो होनदों लोगो जालायनो लोगो लादों जोंहा जे एनआ लोगोफोर सोर लोगो गैया लोगो जालायदो दे ओमफ्राय प्रितिया मा होनखो
सानानो बानायराखै साब हरनाया साबानो बारायाखै साब हरनाया होनदों ए नंगौ नामा प्रिति बासु सोर हरदों होनदोंमोन इलिजा ना थांखो ना माखो मानसियाबो साबा बारायाखै होमबा कमेन्ट दंना गैया प्रिति बासु कमेन्ट ओमफ्राय आरो सासे सोर हरदों होनदोंमोनलायो JLG मोनसे मा होनो मोनसेबो बारायाखै नामा JLG थ' खन्थाइखौसो हरदों प्रितिखौ सोर सोर साब खालामदोंमोन लोगोफोर ओमफ्राय प्रितिनिया साबानो बारायहैयाखैनो प्रिति बासुनिया सोर सोर साब खालामदोंमोन प्रिति बासुखौ चेक खालामफिननानै होलाय नायफिननानै माने हरफिननानै हो भिडिअ नायनानै बानाय एसे एसे भिडिअ नायनानै बानायनानै हो साबा बारायाखैनो बिनिया प्रिति बासुनिया ओमफ्राय जोंहा सन्जया मा होनदों हाय डार्लिं सना होनदों आरोना हाय सन्जय बर' ना माबोरै खबरा सन्जय ओमफ्राय जोंहा BK ZC ओमफ्राय BK ZC मोनजाफैदों आरोना सानखांनो मोनसै ओमफ्राय जोंहा नन स्टपआ बिदि नायबाय आरोना देग'गनो ओमफ्राय जोंहा BK ZC आबो रिजि हाथाय खिथाबाय नामा नन स्टपआ बिदि नायबाय नन स्टपआबो अनजालु आब' होनदों आरोना ओमफ्राय जोंहा राहुला जादों होनदों आरोना ओमफ्राय अनजालुआ आब' ब्लु हर आया ब्लुआ हरबाय आगोल अनजालु ब्लु हरबायमोन आङो ब्लु जायाखै नामाब्रा नोंनियालाय ओमफ्राय जोंहा माबा मोनखो बिष्णुआ हाय होनदों आरोना हाय बिष्णु ओमफ्राय जोंहा MJ ब्रह्म लोगोआ जोंहा हार्ट हरबाय थेंक इउ फ्रेन्ड गोजोननाय थाबाय फ्रेन्ड मटिफिकेसन गुरुआ अके थेंक्स लोगोफोर होनदों जोंहा मटिफिकेसना गुरुआ ओमफ्राय JN आ मा होनखो अनदों थेंक इउ ओमफ्राय जोंहा MJ ब्रह्म लोगोआ बहानि लोगो होनदों आङो मा होनो आसामनि ओमफ्राय सापागुरियाव थायो आङो लोगो MJ फ्रेन्ड ओमफ्राय जोंहा JLG आ मा होनखो अनजालु साब खालामबाय दे आगै बेक खालामफिनदो होनो ओइ अनजालु आगै नोंखौ जोंहा JLG 33 साब खालामबायनो बेक हरफिननो थिनदों आगै अनजालु ओमफ्राय जोंहा दिपकनो MG हा मिनिफैदो नै MG फ्रेन्ड नोंखौ दिपकआ दिपक फैफिनबाय नै दावदै जाखांबाय नामा रुनानै दावदैसो दे ओमफ्राय दिपक ओमफ्राय जोंहा MG आ मा होनखो हेल' होनदो जोंहा फ्रेन्डआ ओमफ्राय जोंहा एसआ मा होनदों गुड नाइट आब' सना होनदों आरोना गुड नाइट आगै एस बसुमतारी ओमफ्राय जोंहा मटिफिकेसन गुरुआ JLG साबदान होनदों JLG साबदान होनबाय नै जोंहा मटिफिकेसन गुरुआ थाम्फैया आथिङाव मा उगासिनो अनजालु आगैया JLG आब' जागोन होनदों आरोना जागोन होनदों अनजालुआ ओमफ्राय जोंहा JLG आ मा होनखो आं खालामबाय आगै होनदों खालामबायनो आगै अनजालु ओमफ्राय नन स्टपआ जाहा बिदि नायबाय आरोना देग'गनो ओमफ्राय JLG आ थेंक इउ गुरु होनदों ओमफ्राय जोंहा अनजालुआ मा होनखो आब' ब्लु हरलाय रिटार्न खालामफिनगोन होनदों आं अनजालुनिया मानो ब्लुआ जायाखै माथो ब्लु होनाय नै बोखारफिननानै होफिननि र' आङो रिमुभ प्राइभार्स आया र' दे अनजालुनिखौ होफिनबाय आङो र' मानो जायाखै नोंनिया ब्लु होनायसोमोन अनजालुनि आगैनिया ओमफ्राय मनजया मा होनखो आब' मोनबाय होनदोंमोन आब' मोनबाय उन्दुआ नामा होनदों मोनथ'वाखैनो आगै मनजय आगैसो उन्दुगोन र' दायो टाइम जाथ'वाखैब्रा उन्दुनायनि ओमफ्राय जोंहा JN आ मा होनखो जोंहा AS फंबाय कमेन्ट हरना दोन बेक खालामगोन होनदों JN फिलिसआ AS आगै नोंखौ कमेन्ट हरना दोननो थिनदों आरोना बेक हरगोननो ओमफ्राय जोंहा अपिकाया मा होनखो बायदेव अपिकाया मा होनदों बायदेव सकरे
करे नाकी साकरी करे नाकी बायदेव साकरी करे नाकी अच्छा साकरी मैं को मतलब साकरी नकरे अपिका एक साकरी नकरे मैं ओमफ्राय जा एमजि आ मा होनखो लोगो आंबो सङाखैनो लोगो होनदों ए सङाखैनो होनबा नोंबो दाबो लोगो आंबो संथ'वाखैनो आंबो ओमफ्राय जा मनजया आयु जेल जे मा होनखो एस बसुमतारी आगै साब खालामबाय बेग हरफिनदो होनदों एस बसुमतारी आगै नोंखौ जे LG 33 साब खालामबाय मोनो बेग हरफिन आगै एस बसुमतारी आगै ओमफ्राय जा MG आ मा होनदों ब्लु होदे लोगो जयन लानि होनदों होबाय आङो लोगो MG ओमफ्राय जा अनजालु आगैया नटिफिकेसन साब दान बेग हरफिनबाय आं होनदों नटिफिकेसन गुरु नोंखौ मा होनो साब खालामबायनो अनजालुआ बेग हरफिनबायनो आरोना चेक खालामनो थिनबाय नायदो ओमफ्राय जा मटिभेसन गुरुआ माखो प्रिति बासु आङो कमेन्ट खालामखादों होनदों प्रिति बासु नों कमेन्ट खालामखादोंनो माबाया मटिफिकेसन गुरुआ कमेन्ट खालामखादोंनो मानो साबा माबायाखै नायफिनलाय दा जागोनदां प्रिति ओमफ्राय जा मिजिङा मा होनखो आंबोथ' आसाम क'क्राझारनि आब' ओमफ्राय बबे डिस्ट्रिक्टनि दे होनदों आङो मा होनो चिरां डिस्ट्रिक्टनि आगै मिजिं चिरां डिस्ट्रिक्टनि आङो नों क'क्राझारनि आरोना ओमफ्राय जा अनजालुआ JLG साबदान बेग हरफिनबाय आं आब' होनदों अनजालुआ JLG 33 नोंनोबो बेग हरफिनबायनो साब बेग हरफिनबाय आरोना अनजालुआ जामोनखो गासैखौबो भिडिअ नायना कमेन्ट हरना दोनबाय आं होनदों अनजालुआ भिडिअ नायनानै कमेन्ट हरना दोनबायनो बिदिया साबा आनसार जाया आरोना अनजालुआ माबाबाय हरफिनजोब्बायनो बेग ओमफ्राय जा मटिफिकेसन गुरुआ मा होनगोन थेंक इउ लोगोफोर होनदों आरोना थाम्फैया हापि सरि जा अपिकाया मा होनगो বাইদেউ सकरी करे नाকি এইটো মানে আগতে সুধিছে না আগতে কৈ দিছে না অপিকা ৰাভা মই একো মানে চাকৰি নকৰে अपिका ओमफ्राय जा AS आ मा होनखो आङो ओंखारबाय दे आब' आङो उन्दुनोसै दे आब' होनदों दे AS होनलांबाय AS ब्लक जागोन दे आगै दे ओमफ्राय जा मटिफिकेसन गुरुआ मा होनखो MG ब्रह्म फेमिलि साबधान प्लिज खालामफिनदो होनदों MG लोगो नोंखौ साब खालामबायनो MG ब्रह्म फ्रेन्ड माबाया मटिफिकेसन गुरुआ नोंखौ साब खालामबायनो बेग हरफिननो थिनदों आरोना फ्रेन्ड ओमफ्राय जा मिजिङा मा होनखो मानि ब्लु मानि मा जादों मिथिया आब' आंथ' खोन्थादो आब' होनदों आरोना ब्लु लानानै मा होनो जयेन जालायदों आगै माने साब माबानांगोन आरोना साबा बारायगोन ना जयेन जालायबा आगै मिजिं आगै मिजिं बसुमतारी चेनेल खुलिनो नागिरदों नामा नोंबो साब भिडिअ नागारनाय गैया नै माबानिया गावनिया भिडिअ नागारनाय गैयाबाबो नोङो साब लाजागौमोन साब लाबा नोंनि साबा बारायगौमोन आरोना साब लाबा नों बे चेनेलाव थुनानै साब खालामनो हायो आरोना आगै सोरजों जयेन जानो ओमफ्राय जा माबा मा होनखो अनजालुआ जीवन गुरुं मामा होनखो बर' मिस नमस्कार होनदों आरोना नमस्कार जीवन बर' मिस नमस्कार बोला
नमस्कार नमस्कार मिसिंगा जामानखौ थेंक इउ दे होनदों आरोना मबाइलासो गोग्लैस्रादों नोंनि माबाया नोंनि साबा 7 जासिगोन र' मिजिं साब खालामना दोनहरदों आं खिन्थु भिडिअ'थ' गैयाना मोजां जे एलजिया मांखौ अनजालु थेंक इउ होनदों आरोना अनजालु थेंक इउ होनबाय जोंहा जे एलजिया जा स्करपिअ ना मा होनखो हेलौ होनदों आरोना हेलौ ओमफ्राय जोंहा मिजिङा मा होनदों माथो ओंख्रि जाखो आब' आं ना ओंख्रि जाखो आब' ओंखामखौनो मा होनो जाथ'वाखै आगै संथ'बावाखैनो आं मा होनो मिजिं आगै ओंखाम संथ'वाखै ओमफ्राय जोंहा अरना मा होनखो आब' नोंखौ जि साइज नुदों होनदों नंगौ नामा अरन फंबाय ओमफ्राय जोंहा अनजालुआ मा होनखो जे एल जि आब' सना थेंक्स होनदों अनजालुआ ओमफ्राय अरना होनबा खामा भिडिअ होनदों खमा भिडिअ खालामा भिडिअ आदसा भिडिअ खालामा आरो भिडिअ गैया नोंना नायदोंमोन आं ओमफ्राय साब खालामना दोनबाय आं भिडिअ गैयाबाबो मिजिङानो ओमफ्राय माबा मटिफिकेसन गुरुआ एमजि ब्रह्म फेमिलि प्लिज साबसक्राइब खालामफिनदो होनदों लोगो थांखो ना माखो एमजि ब्रह्म मटिफिकेसन गुरुआ बेग हरफिननो थिनदोंमोन साबबेक हरफिननो थिनदोंमोन कमेन्ट हरनानै दोनलाय जोंहा माबा मटिफिकेसन गुरु बेग हरगोनदां सोर थाखो अके आदसा अखा हादों गय जानाया अखा हाथारना होदों बिरादनो थांखो ना माखो दा एमजि ब्रह्म फ्रेन्डआबो ओमफ्राय जोंहा बिरजन फंबाय मा ओंख्रि संना दोननायलाय आब' होनदों ओंख्रिया मा संनाय जायोबाय मा संखोथाय बिरजन फंबाय ओमफ्राय मा होनो अमा बेदर दङमोनलै बिरजन फंबाय गोरान ओमफ्राय लावगि सना नाम फैदोंहाय आब' आङो निउ साबसक्राइबारलै आब' होनदों आरोना दे थेंक इउ गोजोननाय थाबाय लावगि सना आगै निउ साबसक्राइबार आरोना थेंक इउ स' माच ओमफ्राय अनजाला मा होनगोन मिजिं नोंबो उनाव इउटुब सालायगोन नामा बुंलाय ब्र होनदों मिजिं बसुमतारी आगै नोंखौ अनजालु आङा सोंदों आरो ना नोंबो उनाव मा होनो इउटुब चेनेल सालायगोन नामा बुंलाय होनदों आरो ना मिजिं आगै ओमफ्राय जोंहा लावगि सनाया मा होनखो
from धेमाजि डिस्ट्रिक्ट जनाय होनदों आरोना धेमाजिनि आरोना ओमफ्राय जोंहा मा होनखो रमेशआ हाय होनदों ना हाय रमेश ओमफ्राय जोंहा थाम्फै मासे अरगासिनो नै ओमफ्राय जोंहा बेन्स जेदा मा होनखो तुम तो क्यूट बेबी हो बोला आच्छा जी थेंक यू जी ओमफ्राय जोंहा जे एल जी मा होनखो एम जि आब' साब खालामबाय दे बेक हरफिनदो होनदों जे एल जी आगै मेसेज हरनानै दोन ओमफ्राय हरगोन बियो जे एल जी 33 आगै एम जे नोंखौ माबाया मा होनो जे एल जी आ 33 आ साब खालामबायनो एम जे सिस्टार ओमफ्राय बेक हरफिनदो ओमफ्राय जोंहा बेजन फंबाया मेसेज दानबाय मानो दानखो फंबाय ओमफ्राय जोंहा माबाया मा होनखो मिजिङा भिडिअ खालामनो लाजियोलां ब्र होनदों भिडिअ खालामनो लाजियोनो मिजिं आगैया ओमफ्राय जोंहा बेन्स जेदा मा होनखो नेपाल मा थाम्फै फैखोब्रा नेपाल से हो बोला जी मैं नेपाल से नहीं हूँ जोंहा बेजना मा होनखो साबार' हो दिदि नेपालनि माबानि लिरबाय नामा साबार हो दिदि साबार जोंना हिन्दीनि लिरखौब्रा मा होनो बिरजन फंबाय आंखो हे बोरि बोरि हरदों बे थाम्फै मासेया माबा दिसथाबबाय ओमफ्राय जोंहा लिमुआ मा होनदों लिमु कुमारि हेल' होनदों ना हेल' ओमफ्राय लिमु ने क्या बोला जॉइन करो ना बोला जॉइन करना है बोला लिमु कुमारी ने ओमफ्राय जोंहा मिजिं आगैया एलबिनिफ्राय आउट जाथ'नोसै आब' आङो गुड नाइट दे आब' आं होनदों दे मिजिं आगै गुड नाइट दे ओमफ्राय जोंहा जे एल जिया मा होनखो लोगो जादो लोगोफोर होनदों आरोना लोगो जादोनो लोगोफोर जे एल जिया लोगो लाबाय बै लिमुआ जानो होनदोंमोनहाय लिमु कुमारी जॉइन होना है तो जॉइन हो जाओ जे एल जी 33 से अनजालु आगैया मा होनखो मिजिं ब्र सरि मिजिं ब्र भिडिअखौ लाजिबाबो साब लाना दोनखानो हायोब्रा उनाव साब बुरजा जाबा बानायनो हागोन लोगोल' जाना थाखा ब्र होनदों मिजिं आगै लोगोल' जाना थाखा होनदों आरोना ओमफ्राय साबा बुरजा जाबा भिडिअखौ उनाव बानायनो हागोन होनदों अनजालु आगैया मिजिं आगै ओमफ्राय जोंहा बिरजना मा होनखो अखा जादों ना हाया अखा हादोंना हायाखै आब' होनदों हादोंब्रा नै हागासिनो दा फुङाव हादोंमोन ओमफ्राय दहायो माबा टाइमाव गैलामोन सानसुआव ओमफ्राय नै दा हादोंलाय नै ओमफ्राय जोंहा लिमु कुमारिया प्लिज ब्लू डीजे बोला डीजे का हाँ दे दिया ओमफ्राय जोंहा एस अमंगो सपोर्ट करो प्लीज बोला किसी को ज्वाइन होना है तो एस चित्रा ब्लॉग से ज्वाइन हो सकता है वो भी मतलब प्लीज सपोर्ट मी बोला ब्रोकेन आजा मन गए हेलो भाभी जी नमस्ते लंदन हाँ
ओके देवर जी ब्रोकन जी लंदन से है हाँ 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 जी ब्रोकन हियर हाँ थाम्फैया मायाव आथिङाव उरग्लिगासिनो थाम्फै मासेया थावखौनो फैदोंलै गैयामोन माथोलै याव कमेन्ट दावखोआखै आदसा कमेन्ट दं माथो खोन्थाथ'गासिनो आंहा दावखोरोआखै फाग्लासोलै कमेन्टआलाय ओमफ्राय जोंहा सिमला मा होनखो हेलौ आब' आं निउ साबसक्राइबारलै आंनि चेनेलखौबो साबसक्राइब खालामना होदो दे अननानै आगै मा होनो आंनि भिडिअ कमेन्ट हरना दोन आं बेक रिटार्न हरगोन दे आगै सिमल ओमफ्राय जा येसआ मा होनदों लाइक दान दिदि होनदों थेंक इउ लाइक देने के लिए ओमफ्राय जा डि एन बर'आ मा होनखो बबेनि आब'आ होनदों आरोना आसाम सापागुरि थायो आङो ओमफ्राय जा ब्रकेना मा होनखो आदसा बिजि होननानै इदि नायदो आरोना ब्रकेन जी खाना हो गया आपका ब्रकेन उनजालो आ गया एस एस चित्रा सब डन बैक कर दो अपी फ्रेंड्स बोला उनजालु बरो ने एस चित्रा आपको मतलब सब किया है रिटर्न करने को लिए बोला है ओमफ्राय जा बिरजना मा होनखो आब' आं दा नोंनावहाय नेपालिनि सम हरगोन दे आब' होनदों दे हरना दोन नेपाली सं ओके ओके आं मोजां मोनखायो नेपाली सं ब्रकेना जा मा होनखो लाइक कर दिया ठीक है भाभी जी बोला थैंक यू ब्रोकेन जी लाइक करने के लिए ओमफ्राय जा लिमुआ मा होनखो जे एल जी साबधान प्लीज बैक करो होनदों लिमु कुमारिया ने ज्वाइन किया है जे एल जी आगै मतलब साब हरफिननो थिनबाय आगै नोंखौ साब रिटार्न करो जे एल जी 33 सब रिटर्न करने को लिए बोला है लिमु कुमारी ने ओमफ्राय जा डि एन आ मा होनखो बबेनि होनदों आब'आ होनदों आङो आसामनि आगै आसाम आं सापागुरि ओमफ्राय जा सोराङा मा होनखो हामालै बाजै होनदों हामालै बाजै होनबाय आरोना ओमफ्राय ब्रोकेना जा मा होनखो मैं पी खाना सब्जी बना रही है बोला अच्छा भाभी जी आपका खाना रेडी हुआ कि नहीं हुआ कि क्या हो गया है क्या बोला मेरा रेडी नहीं हुआ है ब्रोकेन आपका हो गया रेडी क्या सब्जी बना रही हो ब्रोकेन देवर जी ओमफ्राय जा आচ্ছা एस डि आ मा होनखो गेमारा आब' आं नोंनि भिडिअखौ नायनो फैलायबाय होनदों दे फंबाय एस डि गोजोननाय थाबाय ओमफ्राय आंनि भिडिअ नोंनि भिडिअखौ नायना फैलायबाय होनदों आरोना आচ্ছা गोजोननाय थाबाय फंबाय एस डि ओमफ्राय जा जे एल जी मा होनगो ओके लिमु होनदों आरोना ओके बोला रुको जे एल जी ने लिमु मजा लिमु कुमारिया दीदी मैं आपको भी सब कर दिया आप भी सब कीजिएगा बोला हाँ मुझे बोला ना लिमु कुमारी ओके मेरे वीडियो में कमेंट करके जाइएगा लिमु मैं आपको मतलब रिटर्न बैक करूंगी ओके बजा अंजालू आगे मान के लिमु सावधान बैक कीजिए फ्रेंड बोला लिमु कुमारी आपको अंजालू ने सब किया है रिटर्न बैक करने को लिए बोला है बजा लिमु मान के हेलो अंजालू बोला
हेलो अंजलू बोला अंजलू ने आपको सब किया है मतलब बैक करो रिटर्न बैक लिमु बजा डी एन आमान को बेसे हा आबो बेसे फरायखो फरायनाय गैलालै जोबलांजोबखाबाय गोदोनो आगै डी एन बड' फिसालायानो दङ आंना दा सासे डी एन ओमफ्राय जों अनजाला मा होनखो लिमु रिटर्न किया फ्रेंड बोला लिमु रिटर्न कीजिए फ्रेंड बोला लिमु रिटर्न करने को लिए बोला लिमु ओमफ्राय लिमु कुमारी मानखो अंजालो सावधान प्लीज चेक कीजिएगा बोला अंजालो सब किया है चेक करने के लिए बोला है ओमफ्राय जा माबा एस डिया मान गोजा आब' आंनि भिडिअखौ नायनानै जा आब' आं नोंनि भिडिअखौ नायनानै जा मोजां मोनो होनदों अ थेंक इउ आगै गोजोननाय थाबाय दे एस डि गेमार आगै नायनानै आरो नायनानै होबावाखै भिडिअफोरखौ एसे एसे एस डि फंबाय ओमफ्राय ब्रकेना मा होनगोन मेरा सब्जी आज आलू टमेटो और एग बनाया है भाभी जी बोला अच्छा टेस्टी है रे ब्रोकन टेबल से अब नहीं आया तो अच्छा नहीं लग रहा था रे ब्रोकन एक कमेंट मतलब देने से भी हो जाता ब्रोकन टेबल जी ओमफ्राय जा जे एल जिया मा होनखो लिमु साबधान किया कमेंट चेक करो बोला लिमु आपको मतलब जे एल जी 33 ने सब किया है कमेंट चेक करने को लिए बोला है ओमफ्राय जा अंजालु ने क्या बोला लिमु थैंक्स बोला ओमफ्राय जा एस डिया मा होनदों एस डियाव मा होनखो गाबनानै आरोना आब' नों भिडिअखौ एडिट खालामबा गुगोलनिफ्राय डाउनलड खालाम काइन मास्टार प्र' होनदोंना बेनो नामाथाय मोजां जायो नामाब्रा आगै बेयाव ना काइन मास्टारावथ' बानायखायो नामाथाय बेयाव बानायखायो बायदि एस डि आगै ओमफ्राय जोंहा लिमुआ मा होनखो गाबहरलायबाय आरोना सिबाय ओमफ्राय जोंहा लिमुआ मा होनखो वेलकाम डियार होनदों आरोना ओमफ्राय जोंहा क्रिटिकाया हाय होनदों आरोना ओमफ्राय जोंहा क्रिटिकाया मा ओंख्रि जाखो होनो ओंखाम जाथ'बावाखैनो क्रिटिका ओमफ्राय जोंहा लिमुआ मा होनगोन हेलौ दस्त' होनदाना लिमु कुमारी ने हेलौ दस्त' बोला ओके थैंक्स बोला लिमु ने ओके थैंक्स बोला ओमफ्राय जोंहा सिमला मांका स्मॉल साइकेल राइडर फोरोंदोंहाय फिसालाया सिमल हेल' आब' आङो जोबोद एड जानो लुबैदोंलै थांखो हेलौ आब' आंजोंबो एड जानो होलै आरो लोगोसे ब्लु होना होदो होनदों ब्लु होबाय आङो 이것도 SD게임을 응? 어디 SD게임을 너희 SD게임 small JLG ओमफ्राय होबाय आं आगै ब्लु दे नोंना सिमल ओमफ्राय जोंहा जेल जाब आंखो क्रिटिका नार्जारि साब खालामबाय बेक हरफिनदो प्लिज होनो ना क्रिटिका आगै नोंखौ जोंहा जेल जिया साब खालामबायनो बेक हरफिननो थिनदों
JLGआ ओमफ्राय जा अनजाला मा होनखो क्रिटिका लोगो जाबाय आङो नोंजोंबो खालामदो होनदों जोंहा नैबे माबायाबो थिनदोंमोन नामाथाय र' थांखोलै होनदायोलै गोसोआवसो थाबोबाय नामा Era crítica no eso. Simul kawala roko. इसमें सिमोल करना कहा रहा तुम Small writer one हो तो हैं इधर है इधर मान देमन small writer one ना ये ना सिमोल writer one तो राइडर नङा बियो साइ मा बुस्थु नांगौ बेनोमोन नोंबो खोमानानै दोनो थांलाय small cycle ओमफ्राय जा क्रिटिका होमबा अनजाला क्रिटिकाखौ साब लोगो जाबाय आं नोंबो खालामदो होनदों आरोना ओमफ्राय जा एसडिया मा होनखो आब' आङो नोंनि इडिट खालामनाय लिंक हरगोन जा मोजां जायो होनदों गाबबाय आरोना एसडि ग्रेमारा दे हरनानै दोननाय नायलाय फंबाय एसडि मा ओमफ्राय एसडि फंबाया ओइ आखाइयाबो आं दे हरनानै दोननाय दे फंबाय ओमफ्राय जा सिमल गाबलायबाय आरोना दे हर फंबाय सना दे ओमफ्राय जा सिमल मा होनखो साइकेल ना राइडारा मा होनखो आब' आंनाव दं फाइन मास्टार एफआ खौ ओंखारा आंना आदसा काइन मास्टार एफआनो ओंखारा आंना होनदों आरोना जोङो सिमला आब' आंना दं काइन मास्टार एफआनो ओंखारा आंना होनदों जोंहा नै माबाया सिमला आंबो रोंलायलाङा आगै बारा सिमल ओमफ्राय माबा ब्रकेना मा होनखो ये बात है ना भाभी जी हमको याद आया होगा ना आप बोला हाँ याद आया है अब तो 2 दिन नहीं आया था मैसेज भी नहीं दिया मतलब लाइव में नहीं आया लाइव में मैसेज नहीं दिया तो याद आया एक कमेंट छोड़ के जाना था वो भी हो जाता था ओमफ्राय अनजाला मा होनखो जा सिमल लोगो जाबाय आङो नोंबो आंनिखौ खालामदो होनदों सिमल आगै नोंजों लोगो जाबायनो माबाया अनजालुआ ओमफ्राय नोंबो बे हरफिनदोनो ओमफ्राय जा लिमुआ मा होनखो हेल' क्रिटिका होनदों ना हेल' क्रिटिका बोला लिमुने ओमफ्राय जा क्रिटिकाया मा होनखो JLG नि लिरनाय चेक स्पेलिंआ मा होनखो केक लिरदों गोदो स्कुलाव थांनो थोनबाला थाङाथ' ओंखायनो मिस्टेक जादों जाम्बिना दे माबा बिदि टाइप बुनायाव माबायो बिदिनो जायो मबाइलाव मिस्टेक फैयो मा होनो नोङो माबा लिरनो नागिरबाबो माबा थांलाबायो आंनाथ' मिस्टेक थाङो बिदिनो क्रिटिका नार्जारिया बिदिनो मेसेजआ माबा लिरबाथाय माबा थुब थांना होयो चेक लिरनाया केक जादोंनो बिदिनो जायो मबाइलाव बोरैबा मिस्टेक जायो थांफ्राङो आरोना नोङो स्पेलिं थुनायावनो माबा थब थांना होयो ओमफ्राय जोंहा लिमुआ मा होनखो हेलौ सिमल होनदों आरोना लिमुआ हेलौ सिमल होनदों ओमफ्राय जोंहा अनजालुआ मा होनखो क्रिटिका खालामदो नोंबो आङो नोंखौबो खालामबाय होनदों क्रिटिका अनजालुआ नोंखौ साब खालामबायनो ओमफ्राय नोंखौ खालामफिनदों आरोना ओमफ्राय जोंहा लिमुआ मा होनखो सिमल साबधान प्लिज चेक कीजिएगा बोला
लिमो ने बोला सिमोल आपको सब किया है और कमेंट चेक कीजिएगा बोला चेक करने के लिए बोला सिमोल ओमफ्राय जा बिरजना मा होनखो ओंखाम जाग्रोनोसै दे आब' आं होनदो अ दे बिरजन फंबाय जाना लादो दे ओमफ्राय जा जे एल जिया मा होनदों नों बुजिबानो जायो लोगो होनदों औ बुजिबानो जायो ओमफ्राय जा जे एल जिया मा होनदों औ क्रिटिका बुंबाबो थांगौमोन आङो स्कुलाव होनदों आरोना औ क्रिटिका बुबाबो थांगौमोन आं स्कुलाव होनदों एम्फौ ओमफ्राय माबाया मा होनगौ अनजालु आगैया सिमल रिटार्न खालामफिनदो आंखौ होनदो आरोना रिटार्न खालामफिननो थिनबाय सिमल अनजालुआ सिमल आगै दंना गैलाबा जा मदमा सफैनो हादो आरोना हेलौ बाजै रानि होनदो हेलौ मदमा बिबोनां दासो सफैदो नामा डिउटि दंमोन नामा ओमफ्राय जा अर्गेना मेम नमस्कार होनदाना नमस्कार अर्गेन जी ड्यूटी बिजी है क्या सबके सब ओमफ्राय क्रिटिका मा होनगो जास्ट जकसो खालामदोंमोन जे एल जि फ्रेन्ड गाज्रि दामोन होनदो आरोना जकसो खालामदोंमोननो आरोना गाज्रि दामोन होनबाय माबाया जा क्रिटिकाया जेलजि मा होनो बिदि माबाफ्राव बिराद कमेन्टआ मिस्टेक जायो आरोना मानसिफोरनो हरनायाव माबा थुनानै माबा आंनियाथ' माबा लिरनो नागिरनाया माबासो थांग्रोलाबायो लिरनानै हरफिननांगौ जायो ओमफ्राय जा एस डिया मा होनखो आंनाव माबादि आंनाव माबादि इडिट खालामनो बेलेग एप दं सोरनो नांगौ होनदों आरोना सोरनो नांगौ बे मा होनो एस डि ग्रेमारनाव दङ आरोना सोरनो नांगौ माबायदि इडिट खालामनो एस डिया खिथाबाय जोंहा ओमफ्राय जोंहा ऑर्गेना 41 लाइक दानबाय ना ओ थैंक यू ऑर्गेन जी 41 लाइक करने के लिए ओमफ्राय जोंहा बिरजना मा होनखो हेलो लिमु कुमारी बोला बिरजन ने लिमु कुमारी ओमफ्राय जोंहा अनजालुआ मा होनखो क्रिटिका खालामफिनदो आंखौ होनदो आरोना क्रिटिका खालामफिनदोनो माबाखौ अनजालुखौ ओमफ्राय जोंहा जे एल जिया हेलो महतमा बोला मदमा जे एल जिया नोंखौ हेलो मदमा होनदों नै ओमफ्राय जोंहा ब्रकेना मा होनखो ओके भाभी जी हर दिन हमको मिलेगा मैं थोड़ा टेंशन में था इसलिए लाइव में नहीं आया था भाभी जी बोला ओके ब्रोकेन जी टेंशन है तो है अगर टेंशन खत्म हो गया तो टेंशन खत्म हो गया तो आ जाना ब्रोकेन ओके मतलब टेंशन है फिर भी आ जाना थोड़ा सा मतलब एक दो तीन मतलब कमेंट्स करके जाएगा ना ब्रोकेन देवर जी ओमफ्राय जोंहा ब्रकेना मा होनखो जल्दी कमेन्ट फर' रे फाग्लि लाय होनदों अके ओमफ्राय जोंहा सिमला मा होनखो अके ब्र आई एम चेक डाउन दाना ओमफ्राय जोंहा अर्गेना टु अके अर्गेना टु ओमफ्राय जोंहा एस डिया मा होनखो आब' एफानो हरजायाखै मायाव हरनो होननानै गाबदों मायाव हरनो होननानै गाबदों आरोना एस डिया मायाव हरनोथ' आरो एस डि फंबाय मायाव हरगोन ओमफ्राय जोंहा लिमुआ मा होनखो क्रिटिका साबधान प्लीज बैक दीजिएगा बोला लिमो ने क्रिटिका प्लीज बैक दीजिए बोला सब कर दिया है आपको क्रिटिका सब खालामबायनो लिमुआ नोंखौ जाब्रकेना ओके भाभी जी हम खाना खाएगा बहुत भूख लग रहा है हमको बोला लगी है हमको बोला ओके देवर जी खाना खा लो पहले अगर भूख लगा है तो मद मेजा मांग बाजै
खन्थिफ्राय दासो खन्थिफ्राय खन्थिफ्राय दासो फैना डिउटिनिफ्राय दासो फैना ओंखाम जादोंमोन आंदों दे मरमा डिउटिनिफ्राय दासो फैदो आरोना जाखांबाय आरोना दा ऑर्गेना रोजे किधर गया बोला रोजे नहीं आया रोजे को भी क्या हुआ बता नहीं है थांग दिखाया ना रोजे को चुन के रोजे नहीं आया रे क्या हो गया रोजे को ओमफ्राय जागा ओमफ्राय गारो में से हार्ट दे दिया थैंक यू गारो हार्ट देने के लिए ओमफ्राय लिमुआ मान को सिमल साइकिल रीडर प्लीज बैग कीजिएगा बोला लीमू कुमारी ने सिमल साइकिल आपको मतलब प्लीज बैग सब किया है बैग करने के लिए बोला है गारोआ 42 लाइक डन थैंक यू वेरी मच गारो मिक्स टीवी ओमफ्राय जा लिमु ने क्या बोला हेलो बिरजन बोला नहीं रे लिमु कुमारी ने हेलो बिरजन बोला बिरजन आपको ओमफ्राय जा इलियाहा हर दिन लाइट आती हो काम नहीं है अच्छा जी क्या और थारा पति तेरे को मारता नहीं है क्या बोला मेरा पति मेरे को नहीं मारता बहुत प्यार करता है बोलता है मतलब लाइव आने को मतलब उसको अच्छा लगता है रे बहुत प्यार करता है क्यों मारेगा बिना वजह क्यों मारेगा पति आप मारते हो क्या कुछ गलती करने से मतलब आपका जो वाइफ को लड़की को मारते हो मारना नहीं चाहिए कुछ अगर गलती मतलब करती है तो फिर भी मारना नहीं चाहिए जे इल्जामान के सिमल साइकेल रीडर साबधान बेग खालामफिनदो होनदोंना सिमल साइकेल रीडर जे इल्जामान के साब खालामबायनो ओमफ्राय रिटार्न खालामफिननो थिनदों आरोना मायाव लाना थादों माबायाबो ai ơi mời quá mai quá senang lah friend macam manggar Thazim good evening abo नै आंहा दासो होनदों आरोना थाजिम दे जेबो नङा दे गोजोननाय थाबाय आगै ओमफ्राय जा लिमुआ मानखो बिरजन बसुमतारी साबधान प्लिज बेग कीजिएगा बोला बिरजन नोंखौ फंबाय साब खालामबाय मोननो जोंहा लिमुआ ओमफ्राय बेग हरफिननो थिनदों ओमफ्राय जा एसडिया मानखो आब' आङो फेसबुकआव फ्रेन्ड हरबाय होनदों फेसबुकआव जागोन दे फंबाय एसडि ग्रेमार ओमफ्राय जा जे एलजिया मा होनदों ऑर्गेन सब कीजिए बोला ऑर्गेन जे एली ने सब करने के लिए बोला है ऑर्गेन जी ओमफ्राय जा इलियाहा ओके ओमफ्राय जा मरमाया मा होनखो बाजाय बिटिआराव मार अखा हादों नामा होनदों अखाया हादों ओमफ्राय खिन्थु बांद्राय हायाखै आरोना मदमा आगै ओमफ्राय जा एसडिया मा होनखो आब' आङो एडिट खालामनायखौ नाय नों नायनोबा फेसबुकआव नोंखौ प्लिज रिप्लाइ हर होनदों नों एडिट खालामनायखौ नायनोबा फेसबुकआव रिप्लाइ हरनांगौ आरोना जागोन दे मा होनो एसडि आगै एसडि फंबाय जागोन दे ओमफ्राय जा अनसुमै नुजाफैदों हाय बिमा सना 46 लाइक दानना थेंक इउ अनसुमै बिमा 46 लाइक खालामनायनि थाखाय गोजोननाय थाबाय ओमफ्राय जा सुप्रिया फ्रीडम मा होनखो हिंदी बोलो जी बोला हिंदी ओके जी थैंक यू वेरी मच मेरी विश्रीमा आने के लिए सुप्रिया फ्रीडम ओमफ्राय जा इलियाहा या क्या बोला स्कूल नहीं आई हो क्या ठंडा नहीं आता अच्छा
Nihi gaya re, nihi gaya ta. Iliyaha, nihi gaya. voice भी नहीं आ रहा है बोला अच्छा नहीं गया था क्या इलियाहा अभी voice किया है कि नहीं गया है रे इलियाहा voice किया है bây giờ दैथुना मा होनखो हाय फ्रेंड ना हाय फ्रेंड ओमफ्राय जा नाया नयना मा होनखो Kasih nanya tuh dia ke sana. Yang lagi. ओमफ्राय नयन जोथिया मा होनखो Elisa is not a name of the person बोला हाँ इसलिए लिखा Aku lagi yang dia. ओमफ्राय जा दैथुना मा होनखो माथो PM बायदिसो माथो PM बायदिसो रायलायनाया PM सरि FM FM बायदि आच्छा माथो FM बायदिसो रायलायनायालाय होनबाय जा दैथुना ओमफ्राय जा खुसिया जा मा होनखो आच्छा हा खुसि है खुसि Kursi. माबा सिनायनो हाला ससे मा लिरखो मानो लिरखोथाय ओमफ्राय जा दिम्पला मा होनखो एलिजा what about your education oh sorry इलिहा ओके इलिहा what about your education पूछा है डिम्पल ने डिम्पल बर' ने आंसर दो नोङो रानिया ओमफ्राय जा मा होनखो SD आ आब' आङो मा होनखो आब' आंनाव गेमनि इउटुब चेनेल दं बेयाव दंमोन 1 मिलियन जाबायमोन नाथाय हें जाबाय होननानै गाबदों ए हें जाबाय खालामो नामा सोर माबा ना माबोरैहाय दे one minute माबा जाखाबायमोन आरोना आयु 1 मिलियन जाखाबायमोन ओमफ्राय जा लिमुआ मा होनखो दीदी मेरा सब नहीं है बड़ा नहीं है बोला अच्छा मतलब लीमू कुमारी का सब नहीं भर गया रे मतलब क्लास नहीं हुआ बोल रहा है कौन कौन सब किया था मैसेज है कि नहीं है लीमू कुमारी सब नहीं भर रहा बोला ओमफ्राय जा थाजिमा मा होनखो मा ओंख्रि आब' होनदों आरोना ओंखामखौनो जाथ'वाखै आङो ओंख्रिया मा संखोथाय थाजिम ओमफ्राय जा लारसिङा मा होनखो हेलो फ्रेंड्स खाना खा लिया बोला खाना नहीं खाया है अभी ओमफ्राय कुर्सी मित्रा क्या बोला अच्छा कुछ गाली देगा तो फिर समझ में नहीं आएगा तो कुछ गाली देने से भी कुछ समझ में नहीं आएगा रे फाइल क्या लिख के दिया है रे दैथुना जामान के बाजै हामानि नों बिनानाव दंना बाजै बिनानाव दंना गैया होनदों ना बाजै नोंना बाजै हामानि नों बिनानाव दंना गैया होनदों आरोना ओमफ्राय बिनानाव दङ मोजां एसडिया मा होनखो आब' नोंखौ भिडिअनिफ्राय साबसिन नुयो लाइभआव होनदों भिडिअ बिदिनो बोरैबा नुलाबायोलै गेद्दा गेद्दि केमेरा हमनायजों जायो नामा ना माथाय ना मोनथिला आरोना एसडि फंबाय ओमफ्राय जा बिरजना मा होनखो हेलौ दसे फैलायबाय आंहा जाखांना आब' होनदों दे जाखांदो आरो ना बिरजन फंबाय दे जाखांबायबा ओमफ्राय जोंहा र' आंबो माबानोसै र' ओमफ्राय जोंहा दिम्पला मा होनखो I think खुसि कर्नाटक right in English we are from north east बोला
ओमफ्राय जा गाखोआ मा होनखो गाखो बर'आ नोंसा नोंसा दोना बिमा खनसा हा नोंसा मोसा बिमा आच्छा जायगाखौ मा होनखो मोसादोना बिमा खनसा खनसे होनदो आरोना आंना बैदि फरायनो माबाथाय जाया ओमफ्राय दैथुना मा होनो जा सरि बाजै माहानि होनदों आरो बिनानाव दंबा नाम्बार हरदो होनदों ए नाम्बार मबाइलखौनो लायाबा बिनानावा दैथुनाबो मबाइलानो गैया बिनानावा बिसना ओमफ्राय जोङो मा होनो आसामनि आगै आसाम माने सापागुरि ओमफ्राय जा लारसिङा मा होनखो आपनि ओमफ्राय आच्छा ओमफ्राय जा मा होनखो एस डिया मा होनदों आब' नोंखौ भिडिअनिफ्राय साबसिन नुयो लाइभआव होनदों आरोना ओमफ्राय सोरां आंनि रियेल नाम होनदों ए सोराङा नोंनि रियेल नाम आरोना आच्छा ओमफ्राय जोंहा मा होनदों माबाया जे एल जे आगैया मा होनखो मैंने थैंक यू मैंने अच्छा क्यों मैंने तो किया है अच्छा क्यों मैंने तो किया है ना साब लिमो बोला अच्छा जे ने साब किया है क्यों मतलब आपका साब नहीं भर गया लिमो जे एल ने साब किया है बोला ओमफ्राय जा फादाब बिके हाय होनदों हाय फादाब ओमफ्राय बिरजना जा मा होनखो आंथ' फेस बिरजन फंबाय एथ' फेस फेसि एथ' फेसि आंथ' फेसि दैथुना मा होनगोन थगायदों नोङो दानि जुगाव सोर मबाइल लाया बेलायनो मबाइलखौनो लायालै मबाइलानो गेग्रेबग्रे सिनायनो हाया सोरबा फन हरबाथाय दैथुनागै मोजां लिमुआ मा होनखो हेलो बिरजन प्लीज चेक एन बा बोला लिमू ने हेलो बिरजन प्लीज चेक एन बा बोला बिरजन आपको लिमू ने सब किया है बोला बिरजन आपको पहले बोला था पहले जो मैसेज किया था उसने थाजिमा जामान को बाबुखौबो देखाय एसे आवन बाबुआ गैया सिखारनाय नंलादां उन्दुदों ओमफ्राय जा बिरजना मा होनगोन फेसबुकआवसो साबसिन नुदों माथो आब' आंलाय होनदों ए नंगौ नामा ओमफ्राय जा जे एलजिया मा होनखो हा थाजिम साब खालामबाय दे बेक हरफिनदो होनदों थाजिम नोंखौ जे एलजिया साब खालामबायनो बेक हरफिननो थिनदो आरोना ओमफ्राय जोंहा नाजारुसा मा होनदों जा हाय मेदाम जी होनदों ना हाय नाजारुस दान होनदों ना मोजां दैथुना मा होनखो बाजै ना मेगना एसे गेदेर गेदेर जाबावनांगौमोन जा समायसिन नुगौमोन बाजै है मेगन गिदिरबा समायनाय नुवा नायनामोन बेलाय आंना मिडियामनिलै मेगना बोराबो नङा सिमलबो नङानो आखो हे बोरै ना बोरै सल' दंमोन ना नै थाम्फैया मेगन गिदिरबा माबायदि नुगौमोन नै ओरैहाय एसेबांबा नै मोजां नुगोन ना नुवामोनथाय फिसालाया मिनिबावबायसो ओमफ्राय जों माबा मा होनखो मिस्टार प्रेमा मा होनखो बाजै आइफन मा खबर होनदों आच्छा आइफन नाम दोनबाय नामाब्रा माबायालाय मा होनो मिस्टार प्रेमालाय मोजां खबरा गै नोंनिया माबोरै ओमफ्राय दैथुना जा मा होनखो बाजै मन्दिर लुबा अखा हायो मा दे ए आयु आं मिथियाहाय मा मन्दिर लुबा अखा हानाय खिबा खिनानै खिथु सुनाय खोमा नामा दैथुना मोनथिया आगै खिथाहर दे
ओमफ्राय जोंहा मा होनदों माबाया र' कुइसन सोंबाय जोंहा दैथुना आंथ' मिथियासै ओमफ्राय जोंहा एस दे फंबाया मा होनगोन फल'वार्सआ 6.8k कंग्रेचुलेसन एडभान्स होनदों आरो ना एडभान्स थेंक इउ आंखौ होनबाय आरो ना आगै 8k थेंक इउ ओमफ्राय जोंहा बिरजना मा होनखो एडभान्स ओमफ्राय मोजां बिरजना होनगोन आब' आङो सिगोन होनदों आरो ना ओंखारनोसै आरो ना बिरजन नामा दे बिरजोंबाय ओमफ्राय जोंहा मा होनगोन मिस्टार प्रेमा मोजां आंनाबो होनदों दे आगै माबा मोजांबा मोजां जानांगौ आरो ना ओमफ्राय जोंहा दैथुना मा होनगोन इएस होनदों आरो ना ओमफ्राय जोंहा बाजै ओमफ्राय जोंहा जोबथाया मा होनगो बाजै मा खबर होनदों ना खबरा मोजां आंनिया जोबथा नोंनिया माबोरै ओमफ्राय जोंहा बिरजन फंबाया आब' आङो ओंखारथ'नोसै दे जोबोद अखा हाबायलै आब' अखा दे बिरजन फंबाय जोंनिथिंबो फैहांदोंमोन नै आवाज खोनादोंमोन आं बिरादै एसे ओमफ्राय गैलालाय खोमा सिरि जाबाय माथो दे आंबो दोनखासिगोन फंबाय दे दैथुना मा होनगो एसेल' हाबा सायो गासैबो आं मिथियालै दैथुन मिथिया आङो नोंनि कुइसनखौ ओमफ्राय जोंहा राहुला मा होनगो नाया गाना हला ओमफ्राय एस डिया मा होनगो आब' नोंना फेसबुकआव 6.7k आंनिफ्राय आंना इसेबांल'सो ओमफ्राय के आंनिफ्राय 6.8 एडभान्स फल'वार्स प्लिज रिप्लाइ हरगोन आरोना आदसा नोंनिया 6.8 ना आगै आंनिया 6.7ल'सो ओमफ्राय एडभान्स फल'वार्स होनदों आरोना बारायनोनो रोङालाय माथोलै फेसबुकनियाबो ओमफ्राय जोंहा जोबथाया मा होनखो मोजां नङा होनदों मोजां नङा खबरा मोजां नङा नामालै दिम्पला काट ओमफ्राय थाजिमा मा होनखो माया बिदि फिल्मफ्रा जादोंनो फल' खालामबाय आङो आब' JLG 33खौ होनदों ओमफ्राय थाजिम फल' खालामबायनो नोंखौ थाजिमा फल' खालामबायनो JLG 33 आगै नोंखौ ओमफ्राय जोंहा माबा मा होनखो अन होनदो आरोना राहुला अन ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो ओंखाम जाबायना जायाखै बाजै होनदों आरोना ओंखाम जाथ'वाखै आगै राहुल माबा सरि प्रेम मिस्टार प्रेम जाथ'वाखै आगै ओंखाम ओमफ्राय जोंहा दैथुना मा होनखो आस्थाम गाननाया साइजआव सासेल' हाबबा जाया दालाय सानसोराङा जादों आस्थाम गाननाया आसियाव एसेल' साया दालाय ओमफ्राय जोंहा दालाय ओमफ्राय एन्सारा जादों आस्थाम गाननायासो गाज्रि दा सानबाय आं मिथिबाय नोंनिखौ आस्थामखौबो माखौबाबो मिथिजोब्बाय आङो दिदोम ओमफ्राय जोंहा राहुल सरि दैथुन ओमफ्राय जोंहा मा होनदों माबाया ओमफ्राय नया गाना कोई नया गाना अच्छा कोई नया गाना ब्रिजला मा होनगो आंना जायगायानो गोदोहाय मैदेर गाब्र'ना गालांनायसो खोमा आब' बेखायनो अखाल' हायो होनदों निर्जना आगै बिदिबा अखा हायो आरोना मबाइलाबो बिराद हाथारदों नामाब्रा फंबाय ओमफ्राय जोंहा रजनि ब्रह्मआ मा होनखो फ्रम दतमा मालाबा फैफेरबाय नामा होनदों आं थांफेराखै
रजनी थांफेराखै आङो दतमा ओमफ्राय जोंहा जोबथाया मा होनगौ ओइ नोङो बहानि होनदों ना आङो मा होनो आसामनि ओमफ्राय जोंहा एसडिया मा होनगौ आब' आङो बंगालराव थायो सरि आब' आङो आसामाव थाया प्लिज फेसबुक फ्रेन्ड हरफिन दे आब' प्लिज होनना गाबदों ए हरफिनगोन दे आं एसडि फंबाय फेसबुक फ्रेन्ड हरफिनगोन आं दे ओमफ्राय जोंहा दैथुना मा होनगौ डिउटि थांनोसै बाजै बाय बाय गुड नाइट दे दैथुन डिउटियाव थांनोसैबा ओमफ्राय कुसुम नार्जारिया अन देरना थेंक इउ कुसुम अन थानायनि थाखाय गोजोनबाय माथो मा गोलैगोन मोजां थाजिमा मा होनखो दे आब' थाथ' ओंखाम जाग्रोनोसै आङो ओंख्रियाबो गैया मैथा सयाबिनसो आब' मयना बाथोनसो होनदों ना मयना बाथोनसो होनदों दे थाजिम जाना लाग्रो दे मैथा सयाबिन गोथावानो मैथा सयाबिनबाबो ओमफ्राय बाथोन आरो ना बाथोन दं आरो मा नाम बाथोन नामा ओमफ्राय जों कुसुमा लाइक दा होबाय होनदों थेंक इउ लाइक होनायनि थाखाय कुसुम गोजोननाय थाबाय दे ओमफ्राय जोंहा पियारा मा होनखो हेलौ बाजै होनदों आरोना हेलौ पियार ओमफ्राय जोंहा माबाया मा होनखो रजनिया ख्रिस्टान नामा सिस्टार होनदों ख्रिस्टान नङा सिस्टार हिन्दुसो ओमफ्राय जोंहा एसडिया मा होनखो आब' नोंना इन्सटाग्रामाव मा नेम प्लिज खोन्था आङो मैयानिफ्रायनो सोंदों आब' आङो खोन्थायाखै प्लिज होनो मैयानिफ्रायनो सोंदोंमोन इन्सटाग्रामाबो आंनि नामानो आगै बिश्वकबियानो बिश्वकबि ओमफ्राय बिटिवाइ ओमफ्राय हेशटेग बिस आरोना आंनिया इन्सटाग्रामनि आगै बिश्वकबियाथ' नामा गोलाव जायो आंनिया ओमफ्राय फेसबुकआव हाबदोंबा मा होनो फेसबुकनिफ्राय नामखौ लानो हागोन नोङो बिश्वकबिखौ आरोना बिश्वकबि नामखौ लानानै ओमफ्राय बिटिवाइ होनानै ओमफ्राय हेशटेग मोनसे होनानै ओमफ्राय बिस आरोना BISH बिस बाव आरो ओमफ्राय जोंहा बिरजना मा होनदों जोंना हाजो खाथियावनो एसे बारा हाजो खाथिखायनो एसे बारा अखा हायो खोमा आब' जोंनि जायगाहाय होनदोंना नोंगौ खोमा होमबा आगै बिरजन हाजो खाथिखाय अखा हायो खोमा बै माबा जरावबो नै बे मा होनो हाजो दं नालाय बै मा होनोमोनलायो जायगानि नामखौ बावलायबायलै हाजो खाथियाव हामारो खोमालै बिरजन फंबाय बांसिन हामारोदां मोजां एयार नुजाफैनो हादों आरोना थेंक इउ ओमफ्राय हांमा थाबाय नोंनिसिम होनदों नंगौ नामा एयार ओमफ्राय जों एरामानखो मोजोमसे अननाय मोननो होनदों नोंगौसो आरोना एयार ओमफ्राय जोंहा कुसुमा अन होनदोंना ओमफ्राय जोंहा एयारा लाइक दा होनबाय थेंक इउ एयार लाइक होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय मोजां खिबा नाइस ना मा जाखो सुपार नाइस ना मोजां कुसुमा अन ओमफ्राय जोंहा JLJ आगैया गुड नाइट आब' बाय लाथ'बाय होनदों दे आगै सना टाइमाबो जाबाय नै आंहाबो दोननांसिगोनसो ओमफ्राय जोंहा DN हाय होनदों आरोना हाय DN बड' टाइमा जाबायानो ओमफ्राय जोंहा AR जा लिरबाय बिरजना जा नांथारला खोमा गुड नाइट आब' सना दिनैनि दिनावहाय होनदों आगै बिरजन फंबाय दे बाय दे गुड नाइटसै गुड नाइट
kusuma on kusum नार्जारि आरोना on माबा मोनलोंबाय नामा हो हो ओमफ्राय जारलाहाय ओमफ्राय जा अजय नुजाफैदो आरोना हेलौ बाजै होनदो आरोना हेलौ आगै अजय गोसोमा ओमफ्राय जा एसटिया मा होनखो ओमफ्राय मा होनखो आब' नोंनि भिडिअ'आ अलनिफ्राय साबसिन आंनि थाखाय होनदों आरोना ओमफ्राय साबसिन ओंखारदोंना बेहाय थुरु नामा आंखौ हाय हेलौ आब' बहानि जाखो होनदों आङो मा होनो आसामनि थुरुनागै ओमफ्राय जा दैथुना नाम्बारखौ हरना दोन बाजै होनो नाम्बारखौ हरना दोनजादो आरोना ओमफ्राय जा मा ओइ ना मा नाम ओइ बाखादि आरोना हाय होनदों आरोना हाय ओमफ्राय जाथ'रो नामा होनदों आसाम मा जायगानि होनदों आसाम आङो मा होनो सापागुरि ओमफ्राय जा दैथुना मा होनखो बाजै हाथाया एसे गुसुं जाबावनायबा समायसिन नुथारगौमोन सना हाथाया गुसुंसोलै सनाफोर मा होनो स्क्रिनाव बिदि नुयो मानोबा हाथाया बिराद समायना आंनि हाथाया सनाफोर ओमफ्राय बे एलबि स्क्रिनाव मानो बिदि नुयो जारलासो जाबाय गाबोननिफ्राय आङो र' मोनसे आइडिया गोसोखांबाय आङो हाथाय नुजायैनि आइडिया ओमफ्राय जोंहा माबा मा होनदों सापागुरियाव दासो दैथुना मा होनखो सापागुरि आं नोंखौ दासो सिनायदों आं सिनायबायबो होमबा माबाया मा होनो दैथुन सापागुरिनि होननायखाय सिनायबाय आरोना ओमफ्राय जोंहा थुरुना मा आंखौ मा ओंख्रि जाखो होनदों आरोना ओंख्रिखौ मा संखो आं मिथिला आरोना जानोसैल' आङो
ओमफ्राय सोर सोर दंबावोलै मानसिफ्रालाय सोर सोर गैला होनदों आरोना ओमफ्राय जोंहा गैथिना आङो बुंथ'ला आं खाख्लबारिया बुंथ'ला आं होनदों आरोना ओमफ्राय खाग्राबारियाव बेसे गोजान जायो नोंसिनि खाग्राबारिया बेसे बुंथ'ला आं खाग्राबारिया बेसे गोजान जायो नोंसिनि होनदों आरोना खाग्राबारि खाग्राबारियाव गामिनि नाम आं मिथिया दे माबा दैथुनाखै ओमफ्राय दैथुना मा होनखो आंखौ बिहावसो जायो नोङो आफिलाय होनदो सोरखौबा सानलायबायदांहाय बियो दैथुना ओमफ्राय जोंहा थुरुना मा होनखो खबरफोरालाय बोरै आब' होनदों ना खबरा मोजां आंनिया थुरुन नोंनिया माबोरै मोजां SD फंबाया मा आब' सरि आङो बारा इंलिस रोङा सरि दे आब' आङो हिन्दी हायो होनदों जादोंथ'नो नोङो लिरनाया जादों खोमाहाय र' आं फरायफिननो दे मा लिरदोंमोन नोङो आब' नोंनि भिडिअ'आ होनदों आरोना अलनि होनदों अल माने गासिबो ना मा जाखो फंबाय फ्राय साबसिन होनदों आरोना गासिबनि माबा साबसिन ओमफ्रायो आंनि थाखाय माने नोंनि थाखाय आरोना फंबाय बिदि लिरदोंमोन नामा फंबाय आंहाबो लाजिनानै बुङासै ओमफ्राय जोंहा माबा मा होनखो आंबो सरि मानो सरि बिलायनांगौ आगै जादोंना आंनो रोङाखै आङो माने रोङानो इंलिस आगै SD आगै नोंनि लिरनायासो जादों खोमा आंसो बुजियाखै आगै ओमफ्राय जोंहा दैथुना आफि मा खालामदों होनदों आफि जालायबाय एबारबा दैथुन मा खालामनो नोंसोरजों रायज्लायगासिनो दंना फासना ओमफ्राय अखा हाबाय नै एसे ज्राम ज्राम आयौ माथो मोनसेया अफिसो सासोआखै ओमफ्राय थुरुना मा होनखो आब' सोर सोर दङब्रा होनदों आरोना फिसाला दं बिब'नि फिसाला दं लेखा फरायदों ओमफ्राय जोंहा मा होनो लारसिङा हेल' फ्रेन्ड गुड नाइट होनदों गुड नाइट ओमफ्राय बड'लेण्ड नुजाफैदों अजय बिफा दासो नामा नाय सिटार खाना खा लिया क्या नहीं सिस्टर खाना खा लिया क्या बड'लेण्ड खाना नहीं खाया रे बड'लेण्ड ओंखाम जाथ'वाखै जानोसै एबार ओमफ्राय जोंहा SD मा गागैया आब' नों उन्दुनो ओंखाराखै नामा होनदों आंना उन्दुनोथ' ओंखारदों आगै माने उन्दुनायानो मोजां जाला आरोना सान मोना उन्दुनायानो गद गैला माबा उन्दुनो ओंखारसै आरो ओंखायनो
Nina खारनो रोंला ओमफ्राय जोंहा बियो खनसेया जाया आंना ओमफ्राय ओइ कौन नाम रे ओई हाँ आप कहाँ से हो बोलो आप कहाँ से हो पूछा ओके मैं आसाम से हो रे ओई मैं बड'लेण्ड मा होनखो सब्जी क्या बनाया था सिस्टर अच्छा सिस्टर बोल दिया क्या ओजेड ओके सिस्टर सब्जी बता नहीं रे बड़ी सिस्टर क्या बनाया बडोलैंड मैं तो सिर्फ खाने के लिए जाऊंगी सिर्फ खाऊंगी आराम से बैठ के बड़ी सिस्टर बनाया है क्या बनाया बता नहीं मुझे बडोलैंड मोजा एस दियामोनगौ अल मेन गासिबो आब' अन्दारना औ नोंनि भिडिअ'आ आंनि थाखाय जा मोजां दं आगै थेंक इउ दे होमबालाय आगै सना एस दि गोजोननाय थाबाय आंनि भिडिअ'खौ माने मोजां मोननायनि थाखाय फंबाय ओमफ्राय जोंहा अयया मा होनखो आदसा जि होनो ना हा जि टाइमाबो जाबाय माथो ना बिदिनो दोननोसै नामा दसे फैदो सय फैदो होनोमोन आङो आदसा माबा जायाखै माथो घन्टा 2 घन्टा घन्टा जाथोंसै नामा ओमफ्राय ओइयाव क्या बोला नाइस लुकिंग बोला ना थेंक इउ ओमफ्राय उजिदा जा लाइक डान 54 सिस्टार होनबाय थेंक इउ बड'लेण्ड गोजोननाय थाबाय दे मतलब 54 लाइक करने के लिए ओमफ्राय दियन ये दीदी हाय दीदी बोला तुम क्यों बोला आईडी किसका आईडी रे सेंसिया रे ओमफ्राय जोंहा आरके हाय होनोना हाय सोरनो ओमफ्राय जोंहा मिस्टार सफैनो हादों ना लाइक दानदों थेंक इउ मिस्टार मा जाखो होनदों जेबो जायाखै ओमफ्राय बड'लेण्डआ मा होनखो आंनि बादानखिना
bodo bagai sikon $1. man cái uji mana bodo len masih coba bodo len bisa siang ni ko baca arki ya WhatsApp baca Instagram ke abo neng ni poisa za मोजां खा didi dan nunggu nama फंबाय SD baca arki ya buat usaha Mister Aman ke मा ओंख्रि जाखो होनदों आं ओंख्रिखौ मिथिबावला दे मा संखोथाय मिस्टार नोंलाय मा जाखांबाय नामा मिस्टार जाखांबाय नोङो ओमफ्राय जोंहा दिंगा नुजानो फैनो हादों आरोना लाइक दानबाय थेंक इउ दिंगा लाइक होनानै गाबबावो नामा ओमफ्राय जोंहा आरकिया मा होनखो लुकिं सेक्सि ओमफ्राय जोंहा लिमुआ मा होनखो हेल' मिस्टार होनना लिमुआ मिस्टार नोंखौ रायलायहरदो नै दिंगाया मा खालामदों बाजै होनदों नै मा होनो रायलायदोंलै दिंगा दसे नै माबा जमदों आङो दिंगा आगै बेदर मोनजागोन नामा मा होनो जमबाय दं मोनजागोन ना मोनजालाथाय ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनगोन लिमु कुमारि हाय बोला बड'लाय मा होनगोन नों देरसिन ना बि देरसिन नामा होनदां बि होनदों ना नों देरसिन ना बि देरसिन होनदों मा होनो बिब' दङ आरो ना बड'लेण्ड सोंदों नामा बिब'खौ ना नोङो बड'लेण्ड बिफा बिब' आंनि आब' बड'लेण्ड ओमफ्राय मिस्टारा मा होनखो हाल साल कैसा है बोला लिमु बोला अशोक मिस्टर अशोक ने हाल साल कैसा है लिमु पूछा है और लिमु ने बोला मिस्टर सावधान प्लीज बैग कीजिएगा बोला मिस्टर आपको सब किया है बोला बैग करने के लिए बोला लिमु ने ठीक है दोस्त लिमो ने बोला ठीक है दोस्त बोला मिस्टर अशोक ने बोला ओके प्लीज वेट बोला ओमफ्राय बड'लेण्डआ मा होनखो बिखौनो सोंदां जाम्बिलाइ बिमा सना होनदो बिब' दङ बिब' मा होनो बड'लेण्ड जाबाय ओमफ्राय लिमु कुमारी ने क्या बोला हेलो हेलो बोला
friends बोलो राजिब मोन हेलो मा खबर ना खबरा मोजाङानो राजिब नोंनिया माबोरै ओमफ्राय जोंहा राभा नुजाफैदों आरोना नै सनाया आंहा नै सनाया आंहा होनदों आरोना औ राभा नुजाफैबाय आरो ना बे साला मबाइलासो ओमफ्राय एस डी आगे मान गए दीदी आप रोज लाइफ में आजा आजा मन को अच्छा लगता है बोला अच्छा मैं तो हर रोज लाइव आती हूँ एस डी भाई मन को अच्छा लगेगा मैं हर रोज आती है मतलब आती है ओमफ्राय जामानखो महेशा मेसेज दिंगाया जामानखो नेट प्रब्लेम जादोंबा जे होनदों दिंगा गारियावनो दं नामा जेबो नङा दे दिंगा ओमफ्राय जोंहा राजिबा मानगो आंनाबो मोजां दे आब' होनदों आरोना मोजां जानांगौ राजिबागै फोराबाया मानगो ओंलै ओमफ्राय ओंलै लाखिथाबबाय थायो बिसोरनो होनदों लाखिथाबबाय थायो बिसोरनो बोरै गोबाव बोखो नोंलाय बोरै गोबाव बोखो ओमफ्राय जोंहा बड'लेण्डआ मा होनखो एसे मोखां दिन्थिना होदोब्रा बिमा सना माइनाव ओंथि ओमफ्राय नोंनि आब'खौ दे अजित नों आंनि भिडिअ नाया नामाब्रा भिडिअ नायना होब्रा लं भिडिअखौ एसे अजित बिफा होमबा नुगोनब्रा नोङो आंनिसो माबाखौ सिस्टारखौ नुगोन नोङो भिडिअ नायबासो नुगोन नोङो आङो लाइभआव खिन्थायालै भिडिअ नायना हो आवाज फैबाय ओमफ्राय जोंहा मा होनगो मिस्टार अशोकआ मा होनगो लिमु कुमारी साबधान बोला सब किया है अशोक मिस्टर अशोक ने लिमु कुमारी साबधान बोला ओमफ्राय जोंहा मिस्टार इण्डिया हाय होनदों ना हाय मिस्टार इण्डिया जोंहा मिस्टार अशोकआ मा होनगो ओके ना ओके हाँ ओके बोला रे राबाया मा होनखो खारखोमाबाय आङो सालानि होनदों खारखोमाबोनोसै आरो नोङो ना जारलालै होमबालाय सिरि था नोङो होमबालाय नङाबा आरो होसोबोजागोन नोङो लिमुआ मा होनगो अके थेंक्स होनदों आरोना ओके थैंक्स नमस्कार दोस्त होनदों आरोना लिमु ने ओके थैंक्स नमस्कार दोस्त बोला है मिस्टर अशोका डट आरोना लिमु वेलकाम बोला मिस्टर अशोक ने ओमफ्राय जोंहा एस दिया गया दीदी मेरा ना दीदी है ना बहन है बहुत मतलब दुख का बात है गर्मी में अकेला है इसलिए मैं बाहर घुमाता हूँ बच्चा घूमता हूँ बोला अच्छा दीदी मेरा नाम दीदी है ना बहन है अच्छा आपका मतलब DS कोई मतलब बहन भी नहीं है दीदी भी नहीं है क्या हाँ बहन है बहुत दुख के बाद है बहुत दुख के बाद है बहन नहीं है दीदी भी नहीं है बहन भी नहीं है दुख की बात है अच्छा गर्मी में अकेला है इसलिए मैं भाग कर खामा था हूँ अच्छा
समझ में आया एस डी भाई फक्कर कमाता है बोला और रो रहा है समझ गया भाई ओमफ्राय जोंहा राभाया मा होनखो हा हा होनदो आरोना मिनिबाय जोंहा बड'लेण्डआ जोंहा मा होनखो भिडिअ'आ बोरो नुनांगौ जाम्बि होनो भिडिअ'आव दङब्रा मा होनो बड'लेण्ड भिडिअ'आव दङ ना बोरै सिस्टार दङ सोरखौ सोरखौ नायनो नुगोन नोङो भिडिअ' नायबानो जायो नाय दे बड'लेण्ड नोंसोर भिडिअ' नाया नामाब्रा नोंलाय नायना होब्रा एसेनो भिडिअ'खौ ओमफ्राय जोंहा मिस्टारा डट डट होनदों ना मिस्टारा राभाया मा होनखो सिरि नायखोमाबाय थानोसै होनदों औ नायखोमाबाय थादो नोङो राभा नाबा एन्जरा सरि मा होनो मावजिया नुबा साबथिंगोन ना मावजियाथ' आंबो ना राभा साबथिंबा नोंखौ दा ओमफ्राय जोंहा एमडिया मा होनखो मा खालामदों आब' होनदों आरोना जेबो खालामाखै आगै रायलायदों दसेनो ओमफ्राय जोंहा दिम्पोला मा होनखो हाय होनदों आरोना हाय दिम्पोल बड'लेण्डआ मा होनखो आं बिदि बिदि बाल भिडिअ आं बायदि बाल भिडिअ डेट भिडिअ नायगारनाय नङा आं बाराबा बिमा होनो आइया बिदिबावसो आरो जारलाहाय बेखौ नुवा नोङो ओंखारा बियो स्क्रिनाव लाजियो बैखैसो थायोना फारसेखै मा होनो बड'लेण्ड फिफा नुजाया इयो नुजानाय नङा भिडिअखौसो नाया होनबावबाय आरो नोङो जानला नोंजोंबो जा एमडिया मा होनदों मा ओंख्रि जाखो आब' होनदों आङो ओंखामखौनो जाथ'वाखै एमडि फंबाय ओमफ्राय ओंख्रिखौबो मिथिबावा आङो मा ओंख्रि ओमफ्राय जोंहा बिजुआ मा होनदों हाय होनदों आरोना हाय बिजु ओमफ्राय जोंहा ओइसानस' फैदों आरोना बाजै लाइक दानबाय औ थेंक इउ दे ओइसानस' गोजोननाय थाबाय लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा एमडिया मा होनखो मानो होनदों आरोना जानोसै आरो एबार ना आङो ओंख्रिखौ मा संखोथाय आं मिथिला मा संखो बिब' संदों आरोना ओमफ्राय मिथियासै आं मा संखो ओमफ्राय एसडि आगैया मा होनखो आब' एलबिआव फाइभल'सो होननानै गाबदों आरोना फासल'सो फाइभल' है एलबिआव आब' लाइभआवल'सो होनदों आदसा सरि एसडि आगैया मा आब' लाइभआवल'सो होननानै गाबबाय आरोना गाबनाङालै फंबाय मानो गाबनांगौ जाखो एसडि फंबाय ओमफ्राय जोंहा एमडिया मा होनगोन नों मानो सङाखै होनो आं सङासै आरो आङो ना आं दहाय सानाव संदोंना ओमफ्राय दा एलबि होबायब्रा आङो एमडि आगै नों मानो सङाखै होनबाना ओमफ्राय दसेनो मा ओमफ्राय जोंहा फंबाया मा होनगोन दसेनो दसेनो साबा दसेनो 10 लाइभआव आब' होननानै गाबदों आरोना दसेनो 10 होननानै गाबबाय दसेनो 5आव दसेनो 10आव होननानै गाबदों मा ओमफ्राय जोंहा एमडिया मा गागैया दाबो मोना होनदोंना बादों नामा होनदों मा संनो आरोना
संनोथ' बायाखै ओमफ्राय आङो एलबि होनायखाय संबाय बियो आगै बादों नामा होनदोंना ओमफ्राय जोंहा राबाया मा होनगोन लाइक दाना दोनदों दे गोजोनबाय आदा लाइक होनायनि थाखाय दे थेंक इउ बड'लेण्डआ मा होनगोन र'दो दसे थाथ' ना फैथ' दे बिमा होनदों थांथ'ना फैथ' बायथ' दे बिमा आंनि सना माइनाव आंनि ओंथि होनदों दे अजे दे आंबो दोनखासिगोन दे अजे बिफा दे ओमफ्राय जोंहा दिंगाया मा होनखो एम गाबबाय ओमफ्राय मटिभिकेसन गुरुआ मा हेल' होनबाय एमडिया मा होनखो जादो आब' होनदो जानोसै आगै टाइमाबो जाबाय जानायालाय बिरादनो ओमफ्राय साब खालामदो लोगोफोर होनदों नै सोरबा लोगो जानोबा मटिभिकेसन गुरुजों नै सनाफोर सोरबा लोगो जानोबा नै सोर सासेया नायखो दिंगाया होननानै जाबाय ओमफ्राय जोंहा मटिभिकेसन गुरुआ माखो आब' नोङोबो खालामदे प्लिज होनदों आं खालामगोन आगै आंखौ सिन्था खालामखानाङा नोङो आं बे हरफिनखागोन मेसेज हरगोन आं भिडिअ नायनानै मटिभिकेसन गुरु आगै हरफिनजोब्बाय आङो माबानि मैयाफोरनिखौबो हरफिनजोबखाबाय लिंबोजोबलायो ओमफ्राय पंकजा हाय सुति लिरना हाय पंकज ओमफ्राय जोंहा सरि एसडि आगैया मा होनगोन नोंनि सिपिअआव दसेनो 10 जन ओमफ्राय दसेनो 9 जन आब' होनदों बे लाइभआव होनदों आरोना आगै दसेनो 10 दसेनो 9 जायो ओमफ्राय जा मटिभिकेसना मा होनखो थेंक्स आब' नोङो सुइटार होनदों आरोना सुइटार होनबाय आगै दे आं बे हरफिनगोन दे मा होनो मटिभिकेसन गुरु आगै मा होनो आगै आं नै दा सोलाबाबाबो गाबोन फुङाव हरगोन आं 7:30 दे मटिभिकेसन गुरु आगै कमेन्ट हरगोन आं भिडिअबो नायगोन लाइक हरगोन हरजोबगोन गासिबो साबबो हरगोन ओमफ्राय जोंहा एसडिया मा होनखो आब' मा जाखो आब' मा जाखो भिडिअआ होनदों मा जाखो भिडिअआ मा सों भिडिअआ मा जाखो होनदों आब' मा जाखो भिडिअआ जेबो जायाखै आगै
एसबि फंबाया मा होनगो आंखौबो फेसबुकआव फ्रेन्ड हरफिन दे आब' अनोबा दे आब' प्लिज हरगोन आङो एसडि फंबाय हरगोन दे आङो मा नाम होनदोंमोनलाय आं लादोंमोन नामाथाय इयाव आरो मा होनो एसडि फंबाय नोङो फल' खालामखाबायबा कमेन्ट मोनसे हरनानै दोन माबायाव आंनि भिडिअ'आव आं इयाव क्लिक थुनानै थांगोन आरो ना गोरलै ओमफ्राय आंहा इजि जाहैनोसै होमबा एसडि फंबाय इजि जायो आरो आंहा ना फल' खालामनो फेसबुकनियाव आरो फेसबुकनियाव आगै एम्फौ हादोंना मा मा फैलागासिनो नै ओमफ्राय ओइखिबो खेवनाय ना माबाया ओंखायनो दसथा जाथारनोसै दसथा जाथारनोसै ओमफ्राय मा होनदों आगैया आब' फेसबुकआव आंना होनदों नामा आंनि नामा एस अनजु दैमारि होनदों एस अनजु दैमारि आरोना सार्च खालामगोन मा होनो भिडिअ'आ मोजां जाफिनबाय आब' होनदों आरोना भिडिअ'आ मोजां जाफिन आब' मा जाखो भिडिअ'आ होनदों ओमफ्राय भिडिअ'आ मोजां जाफिनबाय होनदों आरोना कल जादोंमोन नामालै दसथा ग्रोब जाथारनोसै र' 2 3 4 5 6 7 8 9 10 दोनसै मा बिरबोबाय दंलै गुड नाइट मिस्टार गुड नाइट लसै दसथा जाबाथाय दोननोसै दसथा जानोसै ओंखाम जानोसै दसथा जाबाथाय सोर दंमोन बायलादो दे सनाफोर ना दानो मा होनो दसेनो बारायो दसेनो खमायो नालाय मानसिफ्रा फैबाय नै 12 जालायबाय दसेनो 12 जालायबाय दे सानै जाबाय सानै साथाम सोर दं सनाफोर बायलानोसै
लादो दे गासैखौबो बायदो दे मा होनो SD फंबाय बाय फंबाय सोर सोर दं गासैखौबो बाय सबको बाय कौन है मतलब मेरे एलबी स्ट्रीम में सबको बाय अभी एलबी रखती हो एम्फौआ जोंहा कौन आ गया BMK तुम्हें बहुत अच्छा है बोला थैंक यू जी थैंक यू BMK Daimalu hai hendaran oi rasa दिलाटोना सुंदर हो बोला थैंक यू जी दिलाटोन so beautiful बोला थैंक यू जी थैंक यू जेनेरेल मा होनो उन्दुनो ओंखाराखै नामा बनदो उन्दुनो एसे ओंखारबाय आगै ओमफ्राय बिलाटोना मा होनगोन जेनेरेल ओमफ्राय बिलाटोना मा होनगोन नों ओंखाम जाबाय नामा होनदोंना आं ओंखाम जायाखै दासो जानोसै आरोना एबार जानोसै आरो ओमफ्राय जों मा होनदों फंबाया आब' नोंखौ ओमफ्राय जोंहा SD फंबाया मा होनगोन आब' नोंखौ नुवासै भिडिअ'आवनो आङो माबा खालामबायमोन आरो फंबाय बेक खालामबायमोन नै मानसिया आं नुजायासैसो ओमफ्राय जोंहा मा होनगोन बिलाटना मा होनदों प्लिज रिप्लाइ इंलिश और हिन्दी ओंखाम जाबाय नामा आच्छा इंग्लिश और हिंदीनि रिप्लाइ नांगौ आरो नामा ना आङो इंग्लिशखौ हायाना हिंदी मतलब खाना नहीं खाया अभी खाऊंगी बस खाना तैयार हो गया है अभी एलबे रखने के बाद खाऊंगी मैं खाना गाइस जेनेरेला मा आंखो मा बेदर नों मा बेदरजों जागोन आब' होनदेना बेदरा अमा बेदर आगै जेनेरेल ओके रामसन लाइक डन लाइक बोला थैंक यू रामसन जी लाइक मतलब लाइक देने के लिए ओमफ्राय जा बिलाटना मा आंखो जा ओ अच्छा बोला ओमफ्राय जा SD फंबाय आंखो दे आब' ओंखाम जादो होनदोंना जाग्रो होनदों औ ओंखाम जानोसै थाम्फैयाबो नै थाम्फैसो फैखोनो मा
ओमफ्राय बिलाथना मा होनखो मा ओंख्रि ओमफ्राय दे ओमफ्राय मा ओंख्रि बर'नि फेभरेट सबजि होनदोंना मा ओंख्रि बर'नि फेभरेट सबजि के बर'नि फेभरेट सबजि बर'नि फेभरेट मा होनो सबजि सोंदों आरोना फेभरेट सबजि सोंदों आरो आङो मा होनो अनला ओंख्रै अनलाजों दाउ सबाय ओमफ्राय दायो ओंख्रिया माबा आरोना मा होनो अमा बेदर ओमफ्राय मा संखोथाय मिलाथन संबाय मिथिला आरोना हेलौ सनाफोर सोर दङ बाय बाय लानोसै दे बाय बाय लानोसै सनाफोर सोर दं गासैखौबो सबको बाय बाय है कौन है मेरे रेस्टुरेंट में सबको बाय बाय दे गासैखौबो सनाफोर ओमफ्राय नै ना र' होनदों आरोना ओमफ्राय एसडिया गैया आङो एसपिअ होनदों ओमफ्राय जोंहा बिलाथना दे बाय होनदों औ बाय बिलाथन ओमफ्राय दैथुनाबो दसे बाव सना होनदों आरोना बाय लानोसै ओंखाम जानोसै एसडिया र' आब' होनदों आरोना ओमफ्राय जोंहा रतना मा होनखो हाय बाजै गुड इभिनिं होनदों गुड इभिनिं रतन ओमफ्राय जोंहा माबा मा होनखो एसडि फंबाया फेसबुकआव मेसेन्जार हरबाय मेसेज हरबाय मेसेन्जाराव मेसेज हरबाय नायदा होनदों औ जागोन फंबाय ओमफ्राय दैथुना मा होनखो मेगनखौ एसे गिदिर नुबाय माथो होनदों मेगना गिदिरब्रा इदि सानदोंमोन नामा दैथुन मेगना गिदिरब्रा होनदो ओमफ्राय दैथुना मा होनखो 11सिम था होनदो आइ ओंखाम जानांगौलै गोलावद्राय जायो लाम्बा टाइम जागोन बिक्रमा मा होनखो स' किउट बाजै होनदों आरोना थेंक इउ दे ओमफ्राय गैला आरोना गैला ओंखाम जाखांजोब्बाय नामा नोंसोरलाय गासिबो नोंसोरना मा होनदों दाबो लागोन आङो नोंखौ मोनबा होनदों नोंदायानो दंखायोलै आंहा मा होनो दैथुनागै नोंदायानो अनसोगारो ओमफ्राय दे बाय होनोसै दे सनाफोर गासिखौबो आङो जाखांबाय दहायनो होनदों जाखांबाय आरो जागाया आदसा दे जाखांबायबा जोंहा दासो जानोसै 10ता जालायबाय आरोना ओमफ्राय रतना जोंहा मा होनखो बिक्रम फ्रेन्ड सापर्ट मी होनदों सापर्ट मी नो दै रतना बिक्रम रतन साइड गैया रतना थांबाय खोमा नामा गैला दां
आच्छा बिक्रमखौसो होनदों ना बिक्रमा थांबायदां नामा ओमफ्राय जोंहा लिमुआ मा होनदों हेल' होनदों आरोना लिमुआबो हेल' होनदों नै साजा फंबाय मांखो मा सोंदोंमोन फंबाय आं दानहर एसटि फंबाय मांखो आब' इउटुबनिफ्राय गुगोल एक्सचेन्ज एप्लाइ खालामाखै नामा होनदों मन'आनो जायाखै एस फंबाय आगै WT नांबावगौ ना एस फंबाय WT आनो जायाखै फुरा जायाखै आरोना मन'आनो जाबावाखै एस फंबाय आगै मोजां NRD आ मा खबर होननानै होनदों खबरा मोजां NRD लाइक दा होनबाय थेंक इउ आङो उन्दुहां जाबाय दे उन्दुहां जाबाय उन्दुदो मोनाबाय दोननोसैहाय एसटि फंबाय थांबायमोन नामा बाय दे बायबायसै दे बायबायसै दोननोसै आङो NRD दे दाननोसै माबानोसै आङो खालामबा आं फोरोंगोन आं फोरोंगोन दे जागोन दे फंबाय र' एस फंबाय ओमफ्राय जायो नामा माबा NRD मा होनखो आंनि मोनसे चेलेन्जखौ नायाखै नामा होनदों
मोनसे चेनेल आच्छा मोननै चेनेल थाबाय NRD मोननै चेनेल आरोना आंनि मोनसे चेनेलखौ नायाखै नामा होनदों आरोना मोनसेखौ नायदों ओमफ्राय मोनसेया मामोन ओमफ्राय एना मा होनखो आच्छा फिलिप नार्जारि ब्लग मोनसेया फिलिप नार्जारि ब्लग नायजायाखै नामा जाखो नायजायाखै खोमा बियो होमबालाय NRD नायजायाखैदां बियो दैथुना सना होनदों ना दिंगाया बाजै होनदों दैथुना इलेबेथ होनदों ना बिष्णुआ मा होनखो मोसा दसे होनदों ना मोसानांगौ नामा एनारा मा होनखो गाबख' दिंगा ब्र होनदों ना गाबग्राखाय गाबख' होनबाय ना दिंगाखौ एसडिआबो आङोखौ दा फेसबुकआव हरफिन दे दा बाव बावा फंबाय बावा हरगोन आङो SD फंबाय हरगोन दे आं दे ओमफ्राय जोंहा राबाया मा होनखो आगै सना फिथर ओंखि नालेब होनदों आरोना जोंहा राबाया ओमफ्राय जोंहा जुमुआ मा होनखो मा खबर फ्रेन्ड होनदों खबरा मोजां आंनिया फ्रेन्ड दिंगाया मा होनखो ओंखाम जाबाय ओंखामखौनो जायाखैला नै दिंगा दासो जानो नागिरदों आरोना दासो जानो थांनो नागिरदों दासो फैबाय आं दोननोसै दे दिंगा ओमफ्राय राबा SD आगै NRD ओमफ्राय जुमु नार्जारि ओमफ्राय सोर दंमोन गासिखौबो बाय लाबाय आं दे दोननोसै सोरबाफोर दैथुन सोर दं ओमफ्राय दे बाय होनदों बाय दे राबा आं दोननोसै दे बाय बाय ओमफ्राय जोंहा फंबाया मा होनदों आं आं बुंमारदों आं दे बावमार सरि आब' बावमार नाङा दे फेसबुकआव फ्रेन्ड हरफिन माबार दे हरगोन आङो आगै आं ओंखाम जाग्रोगोन आगै मा होनो SD आगै ओंखाम जाग्रोगोन आङो ओमफ्राय जोंहा राबाया बायदों बायसै गासिबो बाय सोबख' जांख्रिखाङा जोंहा गोजोन मोनाबिलि बाजै होनदों ना गोजोन मोनाबिलि जांख्रिखां ओमफ्राय साब खालामदै नानि होनदों दे साब खालामगोन आङो NRD साब खालामगोन दे आङो ओमफ्राय जोंहा दिंगाया मा होनखो दसे बाजै जिउ सना दे बाजै जिउ सना होनदों ओमफ्राय मा होनो जागिया गुड नाइट आब' होनदों गुड नाइट गासिबो अके सना जि होनदों गुड नाइट गासिबो गुड नाइट बाय गासिखौबो बाय दे मानसि दासो सल्ल' जन दं आरोना नै